बयखौबो फिन खनसे बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायफिनबाय। दिनै आं बे भिडिअआव क्लास 10 नि मेथ्स चैप्टार 5 निफ्राय सोंनाय बिदां एबा एक्सारसाइज 5.1 नि जेसेबां क्वेश्चन्स दङ बे गासैखौबो बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंसोरनो सल्व खालामनानै होजोबगोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनो होननानै जमदोंमोनब्ला नोंथांमोना नै दायो नायनानै लानो हासिगोन, बुजिनानै लानो हासिगोन। नोंसोर भिडिअखौल' मोजां नाय, जोबजासिम नोंथांमोना बुजिखागोन, आं गेरेन्टि होयो। आं मोजाङैनो मोजां जेसेबां हायो साबसिननिफ्राय हामसिन एक्सप्लेनेशन खालामलांबाय थागोन। नोंसोर भिडिअखौल' मोजां नाय आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबावथार। बेनिफ्राय नांगौ जानाय मानसिफोरनो जेसेबां हायो रानसारनानै हो। लोगोसे इंलिश मिडियामाव फरायनाय स्टुडेन्ट नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै बुजिना लानो हागोन। आं बेखौ बुंनाय थाखाबाय। स' नायलांदो जोङो मा दङ। बिनि सिगां बे चेप्टारा मानि चेप्टार आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाग्रोनि नाय। बेखौ होननानै बुङो सानदुलि जौगाथि। नै सानदुलि जौगाथि एरिथमेटिक प्रग्रेसन होनना बुङो इंराजियाव। दा सानदुलि जौगाथिया माखौ बुङो जों बेखौ एसे बुजिना लाग्रोनोसै, नङा होमब्ला? होमब्लासो जोङो बुजिनो गोरलै जागोन ना एक्सारसाइजखौ। नाय बेखौ नायग्रो, होमबानो नोंसोरो बे चेप्टारखौ मोजां बुजिगोन। सानदुलि जौगाथिया माखौ बुङो एरिथमेटिक प्रग्रेसना बेखौनो होनो जे नोंसोरो नैबेखौ नायग्रो। एआव मा लिरदों आङो नाय। एआव आं लिरदों 1 2 3 4 5 6 7 8 8 सिम, नङा होमबा? 1 निफ्राय मासिम 8 सिम मोनसे फारि सिरियालि थांबाय थानाय मोनसे नाम्बार। आच्छा बेवहाय नोंसोरो मा बुजिखो? 1 निफ्राय मा मोनदों? 2 मोनदों। 2 निफ्राय मा मोनदों? 3 मोनदों। 3 निफ्राय मा मोनदों? 4 मोनदों। बिदिथ' बुजिखागोन, नङा होमबा? आच्छा बेलाय मा जाखो? नोंसिनि मथेबा बेलाय मा जाखो बिदि साननो हागौ नोंसोर। नाथाय बेयावनोथ' गोथौ बाथ्राया हाबना दङ। नाय नैबेखौ नाय। 3 नि उनाव 3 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 बिनिफ्रायनो बिदिनो थांबाय थागोन होननाय जादों बे ददा। सियाव नाय 100 नि उनाव 110 100 नि उनाव 120 120 नि उनाव 130 140 150 बिदिनो थांबाय थागोननो। नैबावबो नायदो नै 100 नि उनाव 70 70 नि उनाव 40 40 नि उनाव 10 बिदिनो थांबाय थागोन होनना बुंदों। आच्छा बेजों आं मा बुजायनो सानदों नोंसोरनो? आं बेजों बेखौनो बुजायनो सानदों जे सानदुलि जौगाथिया मा, माने एरिथमेटिक प्रग्रेसना मा। नाय नोंसोरो मोनसे कमन नोजोर होदोना होआखै? बेवहाय मोनसे कमन केरेक्टार नोजोर होदोना होआखै? नाय 2 निफ्राय 1 खौ माइनास खालामलाय मा मोनगोन? 2 निफ्राय 1 खौ माइनास खालामबा मा मोनगोन? बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा मा मोनगोन? 1 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा मा मोनगोन? 1 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 1 मोनगोन। 1 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो 1 बिनिफ्राय बेखौबाबो बिनिफ्राय बेखौ माने सिगांनिफ्राय गावनि मोनसे उननिखौ माइनास खालामबा मा मोनदों? बेवहाय 1 1 1 1 1 1 मोनलांदों ना? मा मोनदों? 1 1 1 मोनलांदों। नै बेखौ नोजोर हो दे। बेबायदि जोङो फारिथिखौ प्रग्रेसनखौ जोङो मा होनना बुङो? सानदुलि जौगाथि होनना बुङो। माने सिगांनिफ्राय उननि मोनसेखौ सिगांनिफ्राय उननि मोनसेखौ माइनास खालामलायनानै जुदि एखे मोनोब्ला जों बेखौ मा होननानै बुङो? सानदुलि जौगाथि होननानै बुङो। बुजिबाय? मा होनना बुङो? सानदुलि जौगाथि। आच्छा बेखौ बुजियाखैबा नैबेखौ नाय। 3 नि उनाव 3 3 नि उनाव 3 आ बेखौ नाय। आच्छा बे 3 निफ्राय बेखौ माइनास खालामलाय, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा मा मोनगोन? मोनफ्रोमावबो मा मोनगोन नों? 0 0 0 मोनगोन ना? मोनफ्रोमावबो 0 0 मोनगोन। होमब्ला बेबो मोनसे मा? सानदुलि जौगाथि। नैबेखौ नाय। नै बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम नोङो, बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 10, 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 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 10 बिदिनो मोनलांबाय थागोन आरो। होमबा जोंहा मोनफ्रोमावबो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनायाव उननिफ्राय सिगांनिखौ माइनास खालामनायाव जोंहा बेसेबां मोनदों? 10 10 10 10 10 मोनलांदों। थिग बिदिनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनाय, बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बेसे मोनगोन? माइनास 30। 70 निफ्राय 100 खौ माइनास खालामबा माइनास 30 मोना होमबा? 40 निफ्राय 70 खौ माइनास खालाम माइनास 30, बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम माइनास 30 बिदिनो थांबाय थागोन आरो। होमबा जों नुबाय जाय फारिथियाव सिगांनिफ्राय उननिखौ माइनास खालामलांनाया मोनफ्रोमावबो खेबफ्रामावबो समान जायोब्ला
जों बेबायदि फारिथिखौनो मा होनना बुङो थारमाने सानलुनि जौगाथि होननानै बुङो एरिथमेटिक प्रग्रेसन होननानै बुङो आरो गुसुङै मा होनना बुङो बेखौ एपि होनना बुङो दै एपि मानि मा सानलुनि जौगाथि एरिथमेटिक प्रग्रेसन गोसोआव लाखि एरिथमेटिक प्रग्रेसन होननानै बुंनाय जायो होमबा बेवहाय आं जेसेबां नोंसोरनो फारिथि खिन्थादों सिरिज खिन्थादों बे गासैबो मोनफा मोनफा सानलुनि जौगाथि बुजिबाय बयबो लोगोसे बेखौबो नोजोर हो नोंसोरो मोनसे बाथ्रा मोजां खोनासं आं बुंखालांनि सानलुनि जौगाथियाव जोङो ओरैबायदिबो साननो हायो ओरैबायदिबाबो सानलुनि जौगाथि जायो नाय 1 निफ्राय 2 खौ मोननो थाखाय 2 निफ्राय 3 खौ मोननो थाखाय 3 निफ्राय 4 खौ मोननो थाखाय नोंसोर मा प्लास खालामलांबाय थादों 1 + 1 2 2 + 1 3 3 + 1 4 4 + 1 5 5 + 1 6 6 + 1 7 7 + 1 8 नङा होमबा बेबायदि जुदि मोनफ्रोमावबो जोंहा +1 +1 +1 +1 +1 मोनफ्रोमावबो एखेयानो प्लास जालांबाय थादोंब्ला जों बेखौबो मा होनना बुंनो हागोन सानलुनि जौगाथि उल्थायै बुङोब्ला थारमाने उल्थायै बुङोब्ला दे थिग बिदिनो नैबेयाव माबोरै साननांगोन जोङो 3 + 0 3 3 + 0 3 3 + 0 3 3 + 0 3 3 + 0 3 माने 0 0 0 0 0 0 प्लास खालामलांबाय थाबा जोङो मा खालामबाय थागोन मोनलांबाय थागोन अके थिग बिदिनो नैबावबो नाय 100 जों 10 प्लास खालामबा 110 110 जों प्लास 10 खालामबा 120 120 जों 10 प्लास खालामबा 130 130 जों 10 प्लास खालामबा 140 140 जों 10 प्लास खालामबा 150 बिदिनो थांबाय थागोन बेबायदि मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे उननिखौ मोनलांबाय थानो थाखाय जोङो मोनसे नाम्बारखौनो प्लास खालामलांबाय थादोंब्ला जों बेखौबो उल्थायै सानलुनि जौगाथि होननानै बुंनो हागोन दहायनि उल्था जादों आरो बियो दहायनि आं फार्स्टआव मा बुंदोंमोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामलांनानै मोननाय दानिया आं प्लास खालामलांनानै मोननायनि खोथाखौ बुंदों थारमाने माने प्लास खालामलांनानै एखे नाम्बारखौनो प्लास खालामलांनानै जुदि उननिखौ मोनलांबाय थायोब्ला जों बेबायदिखौ मा होनना बुंगोन सानलुनि जौगाथि होननानै बुंगोन बुजिबाय बयबो 100 निफ्राय 110 खौ मोननो थाखाय 10 प्लास खालामदों आरो नेक्स्टखौ मोननो थाखाय 10 प्लास खालामदों आरो नेक्स्टखौ मोननो थाखाय 10 प्लास खालामदों बेबायदिनो 10 खौनो प्लास खालामलांबाय थानानै नेक्स्ट मोनलांबाय थानाय जानांगोन बा 1 खौनो प्लास खालामनानै नेक्स्ट 1 खौनो नेक्स्टआव 1 प्लास खालामबा नेक्स्टखौ मोनो नेक्स्टआव 1 प्लास खालामबा नेक्स्टखौ मोनो बिदि जानांगोन थारमाने बुजिबाय बेबायदि जिनिसखौ जों मा होनना बुङो सानलुनि जौगाथि होनना बुङो आं सानो बहुद क्लियार जाबाय आरो गोसोआव लाखि नैबेखौ मा होनना बुङो गिबि बिदाब फार्स्ट टार्म होनना बुङो इंराजियाव फार्स्ट टार्म गिबि बिदाब होनना बुङो दै फार्स्ट टार्म गिबि बिदाब दे आरो नैबेखौ मा होनना बुङो नैथि बिदाब माने सेकेन्ड टार्म आरो नैबेखौ मा होनना बुङो थामथि बिदाब माने थामथि बिदाब माने थार्डआव सोर फैदों ब्रैथि बिदाब बाथि बिदाब द'थि बिदाब स्निथि बिदाब दाइनथि बिदाब बिदि होनगोन थिग बिदि बेयावबो बिदिनो नै सेथि बिदाब नैथि बिदाब थामथि बिदाब ब्रैथि बिदाब बाथि बिदाब द'थि बिदाब फार्स्ट सेकेन्ड थार्ड फर्थ फिफ्थ सिक्स बिदि जालांबाय थागोन बेयाव सेथि बिदाबा सोर फार्स्ट टार्मा 100 सेकेन्ड टार्मा सोर नैथि बिदाबा 110 थामथि बिदाबा सोर 120 ब्रैथि बिदाबा सोर 130 बाथि बिदाबा 140 बिदिनो जालांबाय थागोन सेथि नैथि थामथि ब्रैथि बाथि द'थि बिदि जालांबाय थागोन जोंहा अके आरो आं मोनसे बाथ्रा खिन्थाखानोसै नोंसोरनो आं नैबाव डि लिरदोंना जायखौ डि लिरदों बेखौ मा होनना बुङो आगोसार फारागथि होनना बुङो माने कमन डिफारेन्स होनना बुङो गोसोआव लाखि मा होनना बुङो कमन डिफारेन्स माने माखौ होनना बुङो आगोसार फारागथिया सिगांनिफ्राय उननिखौ माइनास खालामनानै मोननाय सिगांनिफ्राय उननिखौ सिगांनि मोनसेनिफ्राय उननि मोनसेखौ सिगांनि मोनसेनिफ्राय उननि मोनसेखौ बेबायदि माइनास खालामलायनानै मोननाया बेसेबां बेखौ मा होनना बुङो कमन डिफारेन्स एबा आगोसार फारागथि बेखौ डिजों फोरमायनाय जायो होमबा नैबेयावहाय नै बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना माने एखे जानांगोन माने बेसेबां जादोंमोन 0 जादोंमोन ना ओंखायनो नै डिया मा जादों 0 थिग बिदिनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनाय माने एखे जादोंमोन ना बेसेबां जादोंमोनलाय 10 होमबा जोंहा डिया सोर 10 माने कमन डिफारेन्सआ आगोसार फारागथिया 10 बेखौनो होननानै बुङो सानलुनि जौगाथि आगोसार फारागथिया एखे जायो थारमाने जिनिसखौ बुजिबाय आरो नैबेखौ मा होनना बुङोमोन फार्स्ट टार्म आरो फार्स्ट टार्मखौ माजों दिन्थिनाय जायो जेब्लाबो गोसोआव लाखि एजों दिन्थिनाय जायो माजों दिन्थिनाय जायो एजों गोसोआव थागोन ना एजों होमबा जों दानिया कुइसन्सआव थांसै बुजिबाय बयबो सानलुनि जौगाथिया मा आं बुजायखाबाय जोबोद मोजां बुजायनाय बायदि मोनबाय आङो अके होमबा सोंथि 5.1 आव मा होनदों नायलाय गाहायनि बबे हालोदफोराव अनजिमाफोरनि फारिलाइया मोनफा सानलुनि जौगाथि दानायाव लोब्बा गोनां आरो मानो नै मा सोंखो बेवहाय जेसेबां कुइसन्स होदों नै मोनब्रै दङ दै बेवहाय बे मोनब्रैनि मादाव सोर माने मोनफा सानलुनि जौगाथि दायो माने एपि एरिथमेटिक प्रग्रेसन होनना बुंदों 1 आनो ना 2 ना 3 ना 4
आरो मानो दायोब्ला मानो होनना सोंदों मानोखौथ' जों रिजनखौ होनांसिगोन नङा होमबा जाहोनखौ होनांसिगोन जों मानो इंलिश मिडियामफोरनाबो नायना ला नै कुइसन्सखौ आं खिथाखानोसै नै बिदि कुइसन्सा बिदि दे इन which of the following situations does the list of numbers involve make an arithmetic progression and why नै मानो arithmetic progression बा arithmetic progression बा progression नाथाय मानो बेखौ सोंदों ओके स' बुजिबाय जानांगौ नोंसोरो बयबो स' कुइसन्सखौ जों नायनोसै फार्स्ट कुइसनखौ टेक्सि भारा माने टेक्सि फेयारा जेब्ला गिबि किल'मिटारनि थाखाय 15 रां आरो मोनफ्रोम उफ्रा एडिशनेल किल'मिटारनि थाखाय 8 रां बुजियाखै कुइसनखौ नायना ला इंलिश मिडियामफोरनाबो नायना ला नै मा होनना बुंदों द टेक्सि फेयार आफ्टार इच किल'मिटार व्हेन द फेयार इज 15 for the first kilometer and 8 rupees 8 for each additional kilometer माने मा होनना बुंदों नाय जेबो सिन्था खालामनाङा आं दंना आं बुजायगासिनो दं माने मा होनना बुंदों जे टेक्सि भारा होनदों माने गारि भारा हमनानै ला मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम थांबा जोङो मा होनांगौ गारि भारा होनांगौ दा ओरैबायदि सिस्टेमनो जे मोनसेनिफ्राय बै मोनसेसिम थांनो थाखाय ओरैबायदिनो फार्स्ट 1 किल'मिटारनि भाराया 15 थाखा फार्स्ट भाराया जेनेबा हमना लाबाय आङो इनिफ्राय बिसिम थांसिगोन हा आसामनिफ्राय बेंगालरसिम जेनेबा हमनानै लाबाय होमबा 1 किल'मिटार 2 किल'मिटार 3 किल'मिटार 4 किल'मिटार 5 किल'मिटार साप'ज आं 6 किल'मिटारनि लामा हान्थिदों हा होमबा मा होनो फार्स्ट भाराया बिनिफ्राय बिसिम माने गिबि 1 किल'मिटार माने फार्स्ट गाखोजेननायनिफ्राय सालायै जेनेबा हमना लाबाय 1 किल'मिटार जाबाय अब्ला नों बेसेबां भारा होनांगोन 15 थाखा होनांगोन बुजिबाय दानिया नोङो दां थांबावसैलै होननानै सानबाय आं 2 किल'मिटार हान्थिनोसै होननानै सानबाय होमबा नोङो 2 किल'मिटारसिम थांबाय साप'ज 1 किल'मिटार थांदेरबायना नोङो होमबा नों बेसे होदेरलांनांगोन 8 थाखा होदेरलांनांगोन आरो नों सानबावबाय आं 3 किल'मिटार थांसैलै माने 1 किल'मिटार आरो थांदेरलायबाय होमबा नों 8 थाखा होलांनांसिगोनलाय आरो बिदिनो थाङै बिदिनो 8 थाखा होदेरदोलाय बिदिनो आरो 1 किल'मिटार थांबाथाय 8 थाखा होदेरदोलाय बिदिनो आरो थांबाथाय 8 थाखा होदेरदोलाय माने मा फार्स्टआव नोङो 15 थाखा लाखागोन फार्स्ट 1 किल'मिटाराव बिनिफ्राय नेक्स्ट 1 किल'मिटार नेक्स्ट 1 किल'मिटाराव बेसेबां भारा जालांबाय थागोन नोंहा +8 जालांबाय थागोन बुजिदों बाथ्राखौ फार्स्टआवल' नोङो 15 थाखा लागोन बिनि उनावहाय आरो 1 किल'मिटार थांबावबाथाय 8 थाखा प्लास जासिगोनलाय आरो थांबावसै 1 किल'मिटार होनबाथाय आरो 8 थाखा प्लास जासिगोनलाय बेबायदि आरो होमबा बे सेम आं दहाय बाथ्रा नैबावनि बुंदोंमोन ना आं नैबाव बुंदोंना बुङाखैमोन बिनिफ्राय बेखौ मोननो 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 थाखाय जुदि मोनसे नाम्बारजोंनो प्लास जालांबाय थादोंब्ला बियो मा जायो होन्दोंमोन आं सानलुलि जौगाथि जायो बाथ्राखौ बुजिदों होमब्ला बे सानलुलि जौगाथिगा आं डाइरेक्ट बुंखाबाय मानो फार्स्टआव नोंहा 15 थाखा 15 थाखा भारा होनांबाय नेक्स्ट थांनायाव बेसेबां होनांगोन 15 जों 8 जों 23 रुपिस होनांगोन आरो नेक्स्ट बिनिफ्राय बिसिम 15 थाखा बिनिफ्राय बिसिम थांनायाव 15 प्लास 8 23 रुपिस होनांबाय आरो नेक्स्ट थांबावनोब्ला 23 प्लास 8 होदोलाय 23 प्लास 8 बेसेबां जागोन 31 आरो नेक्स्ट थांदोलाय 8 थाखा होदेरबा 39 आरो नेक्स्ट थांदोलाय 8 थाखा होदेरदोलाय 47 नि आरो नेक्स्ट थांदोलाय 47 प्लास 8 55 बेबायदि जागोन आरो अब्ला बियो मा जाखागोन एपि जाखागोन एपि जानोब्ला मा जानांगौमोनलाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनाया बेसेबां मोननांगौ 8 एखे मोनलांनांगोन बिनिफ्राय जुदि बेखौ माइनास खालामनानै जुदि 8 मोनदोंबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनायाबो 8 जानांगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननायाबो 8 जानांगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनायाबो 8 जानांगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननायाबो 8 एखे जाजोबनांगोन जुदि 8 मोनदोंब्ला 8 मोनजोबनांगोन 1 मोनदोंब्ला 1 मोनजोबनांगोन होमबाथ' बे एपि बियो निस्सय एपि बुजिबाय बा उल्था सानोब्ला बिनिफ्राय बेखौ मोननो थाखाय 8 प्लास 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 आच्छा बे 8 मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै 8 मोननायखौ मा होनना बुङोमोनलाय डि होनना बुङोमोन डि कमन डिफारेन्स आगोसार भारायटि बे एखे जागोन होमबा जों बिनि एन्सारखौ बोरै लिरो फै नायनोसै
होमबा जों बोरै लिरगोन नै बिदि लिरगोन गिबि किल'मिटारनि भारा माने फार्स्ट 1 किल'मिटारनि भारा गिबि 1 किल'मिटारनि भारा गिबि 1 किल'मिटारनि भारा इंराजि मिडियाम ना ओरै लिरनांगोन फेयार अफ फार्स्ट 1 किल'मिटार बिदि लिरदो होमबा बेसेबांनो 15 थाखा फार्स्ट भारायानो 15 थाखा फार्स्ट 1 किल'मिटारनि भाराया होमबा गिबि 2 किल'मिटारनि भाराया बेसेबां जागोन 15 प्लस 8 माने 8 थाखा प्लास जालांबाय थायो होमबा 15 प्लस 8 बेसेबां जागोन जोंहा 23 होमबा गिबि 3 किल'मिटारनि भाराया बेसेबां जागोन 23 प्लस 8 जासिगोनलाय माने 8 थाखा प्लास जालांबाय थागोन होमबा 23 प्लस 8 जोंहा बेसेबां जायो 31 थिग बिदिनो गिबि 4 किल'मिटारनि भाराया बेसेबां 39 बास इसेबां गोलाव लिरनो गोनां गैया बिदिनो थांबाय थागोन आरो बियो हा बिदिनो थांबाय थागोन इसेबां गोलाव लिरनो गोनां गैया होमबा जोंहा मा भाराया फेयारा मारै जादों फेयारा 15 थाखा 23 31 39 बिदिनो थांबाय थागोन आरो होमब्ला बियो मा एपि जादोंना जायाखै जादों आरो मानो एपि जादों मानो होनोब्ला बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया जोंहा बेसेबां 8 हा 8 भाराया बेसेबां जाबाय नङा होमबा स' बियो मा बियो मोनसे मा लिरनो हासिगोन जों एपि लिरनो हासिगोन इट इज एन एपि इंराजि मिडियाम ना बिदि लिरदो इट इज एन एपि आरो मानो होनना सोंबावदों बिसोर मानो होनोब्ला दिया बेसेबां बावहाय दिया बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनाया बेसेबां 8 बास होमबानो जाबाय होमबानो जोंहा बास बे जोब्बाय दायो जों थांसै 2 आव स' नाम्बार 2 खौ नायदिनि गंसे गेस हासुंनिफ्राय भेकुवाम पाम्प गंसेया खेबसेयाव हासुङाव थानाय बारनि 4 बाहागोनि 1 दिहुनगारोब्ला हासुङाव खेबफ्रोमबो दिहुनगारनायनि उनाव थालांनाय बारनि बिबां आच्छा मा सोंदों The amount of air present in a cylinder when a vacuum pump removes 1/4 of the air remaining in the cylinder at a time. माने मा बुंदों आं बुजायगासिनो साननानै ला बे मोनसे हासुं नैबे कुइसनआव जाय हासुंखौ बुंदों बे हासुंखौ हमनानै ला बेखौ हमना लाबाय बे हासुङाव बेसेबां बार दङ बेखौ माजों दिहुननाय जागोननो भेकुम पाम्पजों दिहुननाय जागोन अके बेखौ बुजिबाय नाथाय माबायदि दिहुननाय जागोन खेबफ्रोमबो दिहुननायाव माबायदि दिहुनगोननो बारखौ बे हासुङाव बेसेबां बार दङ बे हासुंनि बारखौ माजों डिभाइड खालामगोन थारमाने 4 जों डिभाइड खालामगोन 4 जों डिभाइड खालामबाथ' नों माबा मोनसे एमाउन्ट मोनसिगोन माबा मोनसे जखा मोनसिगोन बैखिनि जखाखौसो माने दिरुनगोन दाना दिरुनखांबाय फार्स्टआव खनसे आरो बिदिनो नेक्स्ट फार्स्ट दिरुनखांनायनि उनाव नोंहा एसे बार थालांसिगोनलाय बैखिनि बारखौबो नेक्स्टआव बिदिनो 4 जों डिभाइड खालामगोन 4 जों डिभाइड खालामनानै बेसेबां बार मोनखोन बैखिनि बिबांखौ आरो दिरुनसिगोनलाय आरो बिदिनो थार्डआव नोंहा बार थालांबाय जा एसे एनै बार थालांबावबाय बैखिनि बारखौ माजों डिभाइड खालामबावसिगोन बिदिनो 4 जों डिभाइड खालामबावसिगोनलाय 4 जों डिभाइड खालामनानै बेसेबां मोनो बेखिनि बारखौ आरो दिरुनसिगोनलाय थिग बेबायदिनो दिरुनलांबाय थागोन आरो बाथ्राखौ बुजिदों बयबो स' जोंनो कुइसन्सआव बेसे बार दंमोन बेखौल'सो होनाय गैया नङा होमब्ला ओंखायनो जों हमनानै लानो जे बार दंमोन जे बे हासुङाव बार दंमोन बेसेबां लिटार बार दंमोन 64 लिटार आच्छा बारखौ जों लिटारावबो सुनो हायो गोसोआव लाखि आं बेखौ इसेबां डिटेल्सै बावहाय बुजायबाय थाला नोंसोरनो खिन्थु जों गेस आरो लाव बुस्थुखौ लिटाराव सुनो हायो गोसोआव लाखि होमबा जों हासुङाव बेसे बार दंमोन गासै बर'निनि सिगां जों बेसेबां बार दंमोन होननानै हमना लाबाय 64 लिटार बार दंमोन होननानै हमना लाबाय जोङो बर'नाखैमोन जेब्ला आरो एयार प्रेजेन्ट इन द सिलिन्डार वाज 64 लिटार दानाथ' बारखौ दिरुनबाय थासिगोन माबायदि दिरुनगासिगोन आं दहायनो बुंखाबाय माबायदि दिरुनगोन स' आं ओंखायनो नैबाव लिरदों जे खेबफ्रोमबो बारखौ दिहुनखांनायनि उनाव हासुङाव थालांनाय बारनि बिबां एयार रिमेनिं आफ्टार इच रिमुभिं माने एयारा बेसेबां थालांबाय थागोन जोंहा खेबफ्रोमबो दिहुनखांनायनि उनावहाय बारा बेसे थालांगोन जों बेखौ दानिया बाव लिरसिगोन अके बेखौनो सोंखादों नालाय जोंनाव स' नायदो जोंहा हासुङाव खै लिटार बार दंमोन होननानै हमना लाबाय जिहेतु 64 आं दहाय बुंनाय बायदि बे 64 खौ माजों डिभाइड खालामगोननो 4 जों डिभाइड खालामगोननो 4 जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन 64 खौ 4 जों डिभाइड खालामबा जों बेसेबां मोनो 64 लिटार बार दंमोन हासुङाव बेनिफ्राय 4 जों डिभाइड खालामना बेसे मोनखो जोङो 16 मोनबाय बै 16 लिटार बारखौ माने फार्स्टआव दिरुननाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों होमबा फार्स्टआव जोंहा हासुङाव बेसेबां बार दंमोन 64 लिटार
दानिया 64 लिटारखौ 4 जों डिवाइड खालामना बेसे मोनो 16 लिटार होमबा बै 16 लिटार बारखौ फार्स्टआव दिहुनग्रोनाय जागोन आरो होमबा नोंहा बेसेबां थालांगोन बारा 64 निफ्राय 16 खौ माइनास खालामदो नोंहा 64 बार दंमोन 64 लिटार बार दंमोन बिनिफ्राय 16 लिटार बारखौ दिहुननाय जासिगोन होमबा नोंहा बेसेबां थालांगोन नायदो होमबा नोंहा हासुङाव दायो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसे लिटार बार थालांगोन 48 लिटार बार थालांसिगोनलाय सेकेन्ड बाराव नोंहा बेसेबां बार थालांगोन फार्स्टआवथ' 64 लिटार बार दंमोन 64 लिटार बारखौ 4 जों डिवाइड खालामनानै बेसे मोनदों 16 लिटार बै 16 लिटारखौ ओरै दिहुनखांनायनि उनाव नोंहा बारा बेसेबां थालांगो 48 दाना बे 48 खौ आरोबाव माजों डिवाइड खालामबावगोन दहाय आं बुंनाय बायदि 4 जों डिवाइड खालामसिगोन 4 जों डिवाइड खालामबा बेसे मोनगोन 12 मोनगोन माने 4 जों डिवाइड खालामनानै 12 लिटार मोनगोन बै 12 लिटारखौ नेक्स्ट बाराव दिहुननाय जागोन ओके होमबा 48 लिटारनिफ्राय 12 लिटार जुदि बार दिहुनोबा बेसे थालांगोन जोंहा नायनि जोंहा गासै बेसेबां बार थालांगोन नै 36 लिटार बार थालांगोन थार्डआवहाय सरि सेकेन्डआवहाय बे जाबाय फार्स्टआव बेसेबांखिनि बार दंमोन नैबे जाहैबाय मा फार्स्ट दिहुनखांनायनि उनाव नोंहा बेसेबां बार थालांगोन बे नैबे जाहैबाय सेकेन्ड बार दिहुनखांनायनि उनाव बेसे बार थालांगोन बे दानिया नोंहा आरो 36 लिटार बार दंबावो हासुङाव नोंनि हासुङाव बै 36 लिटारखौ आरो माजों डिवाइड खालामसिगोन बियो आरो बिदिनो 4 जों डिवाइड खालामसिगोन 4 जों डिवाइड खालामबा बेसे मोनगोन 9 मोनगोन 9 into 4 बेसेबां जायो 36 माने 36 लिटारनिफ्राय बेसे बार दिहुननाय जासिगोनलाय 9 लिटार बार दिहुनसिगोनलाय बा 9 लिटार बार दिहुनबा बेसे माइनास बेसे थागोन जों नायनि 9 लिटार बार दिहुनोबा जोंहा बिथिं 27 लिटार बार थालांबावो होमबा जोंहा बेसे बार थालांसिगोनलाय 27 लिटार बार लांसिगोन बेबायदिनो दिहुनलांबाय थागोन आरो जोङो बुजिबाय बाथ्राखौ स' होमबा बियो दायो एपि नंगौना नङा जों नायसै जोंहा एपि जानोबा मा जानांगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय एखे जानांगोन स' बावहाय हियर बेवहाय नाय नोङो 48 निफ्राय 64 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन 48 निफ्राय 64 खौ माइनास खालामबानो मिथिगोन नोङो बेसेबां मोनो 16 आरो बेजों 36 निफ्राय 48 खौ माइनास खालामदोलाय माने बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बेसे मोनगोन नोङो 12 मोनगोन होमबा नों नुबाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया एखे जायाखै फार्स्ट सेकेन्डआवनो एखे जाखायासै होमबा थार्डआव नायनो गोनांथियानो गैला देयारफर जोंहा बेवहाय मा बियो मा नङा बियो एपि नङा दिस इज नट एपि मानो एपि नङा जोंहा मा जानांगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया खेमफ्रोमावबो समान जानांगोन नाथाय बेवहाय बेसे मोनदों 16 मोनदों 12 मोनदों आरो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 9 मोनगोन बेबायदि आरो ओंखायनो बियो मा जानाय नङा एपि जानाय नङा स' नेक्स्ट कुइसनाव दङ नै गंसे दैखर वेल मोनफ्रोमबो मिटार जावनायनि उनाव जावनायनि बेसेन जेब्ला गिबि मिटारनि थाखाय बेनि बेसेना 150 रां आरो मोनफ्रोम उननि मिटारनि थाखाय 50 रां बारायो इंलिश मिडियामफोरना नायलाय मा होनना बुंदों कुइसन्सखौ आं बुजायगासिनो दं नोंसोर टेनसनखौनो लानाङा The cost of digging a well after every meter of digging when it costs ₹150 for the first meter and rises by ₹50 for each subsequent meter. माने मा जादोंनो माने दैखर जावदों माने दैखर जावदों आरो हमना लाबाय नोंस्रा न'आव दैखर जावदों होमबा दैखर जावब्ला फार्स्ट मिटाराव फार्स्ट 1 मिटार जावनायाव नोंहा गिबि मिटार 1 मिटार जावनायाव बेसे फैसा होनांगोन 150 हमना लाबाय नोंहा दैखर जावबाय फार्स्ट 1 मिटार जावबाय हमना लाबाय बे दैखर बे फार्स्ट 1 मिटार दे बे फार्स्ट 1 मिटार जावनायाव बे 1 मिटार दे बे फार्स्ट 1 मिटार जावनायाव नोंहा बेसे फैसा थांगोन 150 फैसा थांगोन दाना सेकेन्ड 1 मिटार जावबावनोब्ला माने नेक्स्ट 1 मिटार माने 2 मिटार जावनोसै आरो हमना लाबाय नोङो आरो 1 मिटार जावबावनोसै 1 मिटार जावबावनोसै 1 मिटार जावबावबाय दे 1 मिटार जावबावबाय होमबा नोंहा बेसे होदेरनांगोन 50 थाखा होदेरनांगोन बुजिबाय होमबा नोंहा गासै बेसे फैसा थांगोन 2 मिटार जावोब्ला 200 फार्स्टआव नोंहा बेसे फैसा थांगोन 1 मिटार जावनायाव 150 नेक्स्ट 1 मिटार आरो जावबावबा 150 प्लास 50 थाखा थांदेरगोन माने 200 रां थांगोन नोंहा 200 फैसा थांगोन आरो हमनानै लाबाय नोङो 1 मिटार जावबावबाय ओरै 1 मिटार गोथौआव जावबावबाय माने 1 मिटार जावबावबाय दे नै होमबा नोंहा बेसे होदेरबावनांसिगोनलाय आरो 50 थाखा होमबा 200 आरो 50 बेसे फैसा होनांसिगोन नोङो 250 आरो नेक्स्ट बिदिनो जावोब्ला नोंहा बेसे फैसा होनांगोन 1 मिटार जावोब्ला बाव बेसेबां जागौमोन 100 बावहाय 250 थ'
250 ओमफ्राय आरो 50 थाखा प्लास देरसिनलाय माने 300 थाखा होनांगोन बिदिनो थांबाय थागोन आरो होमबा बे एपि नंगौना नङा बुंदो बेथ' निश्चय एपि बिनिफ्राय बेखौ मोननो बिनिफ्राय बेखौ मोननो बिनिफ्राय बेखौ मोननो जोंहा मोनसे नाम्बारजोंनो प्लास जालांबाय थादों बिनिफ्राय बेखौ मोननो थाखाय 50 बिनिफ्राय बेखौ मोननो थाखाय 50 50 50 प्लास जालांबाय थादों आरो उल्थायै सानोब्ला माने d खौ दिहुनोब्ला बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया बेसेबां 50 होमबा बेबायदिखौ जों मा होनोमोन एपि होनोमोन ना स' दैखर जावनायनि खरसाया फारियै होननानै लिरदों इंलिश मिडियामना कस्ट अफ डिगिं वेल कस्ट अफ डिगिं वेल आर रेसपेक्टिभलि दैखर जावनायनि खरसाया फार्स्टआव बेसेबांमोन 150 बेनिफ्राय 50 थाखा प्लास 200 50 थाखा प्लास 250 300 बिदिनो जालांबाय थागोन आरो फार्स्टआवल' 150 थाखा थांगोन बिनिफ्राय 50 थाखा 50 थाखा 50 थाखा 50 थाखा नों जेसेबां गोथौ जावलाङो 1 मिटार मोनबानो नोंहा बारायलांबाय थागोन होमबा बियो मोनसे एपि बियो एपि होननानै डाइरेक्ट लिरखादो बियो एपि दिस इज एपि मानोना बिकज मानो सोंबावदोंमोन ना बिसोर मानोना बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बेखौ माइनास खालामना मोननाय माने आगोसार फारागथिया बेसेबां बहाय डिया 50 डिया 50 मोनफ्रोमावबो इन इच इंलिश मिडियामना बेखौ लिरबानो जाबाय मोनफ्रोमावबो जोंहा 50 जादों बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनो मोननायाबो बिनिफ्राय माइनास खालामनायाबो माने खेमफ्रोमावबो आरो जोंहा डिया जागोन बेसेबां 50 होमबा बेबायदिखौ जों मा होनोमोन एपि होनोमोन ना ओंखायनो बियो जोंहा मा जागोन एपि बुजिबाय स' 4 नाम्बाराव दङ जोंहा 10,000 रां बोसोरारि 8% बारायब्राय सुदनि हाराव दोनथुमोब्ला बै सानरिखियाव माने एकाउन्टआव बोसोरफ्रोमबो थानो गोनां रांनि बिबां मा सोंदों इंलिश मिडियामनाबो नायदो दि एमाउन्ट अफ मानि इन दि एकाउन्ट एभरि इयार व्हेन ₹10,000 इज डिपजिटेड एट कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट एट 8% पार एनाम माने मा होनदों सासे मानसिया एकाउन्टआव फैसा दोनहैदों जाहैदों बेसेबां बेंकआव फैसा दोनहैदों 10,000 नाथाय मा हिसाबाव दोनहैदों बियो बारायब्राय सुद हिसाबै माने बे सुद मोनगोन मा रोखोमनि सुद मोनगोन बारायब्राय माने कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट होमब्ला जों कम्पाउन्ड इन्ट्रेस्टखौ बोरै दिहुननांगौ जों बेखौ मिथिनांगोन सिगाङाव दे होमब्लासो बियो बोसोरै बेसेबां फैसा मोनलांबाय थागोन बियो बेसेबां फैसा जमा जालांबाय थागोन बेखौ जों दिहुननो हागोन बुजिदों स' बेवहाय गासै फैसाया जोंहा बेसेबां 10,000 बेनिफ्राय बारायब्राय सुदनि हारा बेसेबां 8% गोसोआव लाखि आरो बोसोरारि होनदों बोसोरारि माने बोसोर साननाय जागोन सुदखौ गोसोआव लाखि जुदि बेवहाय दानारि लिरदोंबाथाय मासै मास माने दानावनो दान साननाय जागोन सुदखौ बा बोसोरारि होनबा मा होननाय जायोमोनलाय बोसोरसेनि उनाव नेक्स्ट बोसोरसेनि उनाव स' बारायब्राय सुदखौ दिहुननाय फर्मुला नैबे नायना लाग्रोदो P into 1 into R by 100 गोजौआव n लायो आरो बेवहाय पिया मा बुस्थु पिया जाबाय नों बेसे फैसा जमा दोनदों माने नोङो बेसेबां फैसा जमा दोनदों बा बेसेबां फैसा दाहार लांदों गासै नोंहा बेसेबां फैसानि सायाव सुद मोननो गोनां बेखौ पि लिरो बुजिबाय आरआ जाहैबाय मा सुदनि हार बोसोराव बा दानाव जुदि बोसोरावबा बोसोराव जागोन दानावबा दानाव जागोन होमबा जोंहा एनआ माखौ बुंनाय जादों एनआ जाबाय सुदखौ बेसेबां समनि गेजेराव साननाय जायो जुदि बोसोरसेनि उन साननाय जादोंब्ला बे एनआ मा जागोन 1 जुदि नेक्स्ट बोसोराव सानदोंब्ला 2 नेक्स्ट बोसोराव सानदोंब्ला 3 बिदि जालांबाय थागोन माने मा होननाय जादों फार्स्ट बोसोरनि सुद दिहुनोब्ला माने बोसोरसेनि सुद दिहुनोब्ला नोंहा मा जागोन बियो बोसोरसेनि बारायब्राय सुद दिहुनोब्ला एनआ मा जागोन 1 जागोन जुदि बोसोरनैनि दिहुनोब्ला एननि जायगायाव मा लानांगोन 2 बोसोरथामनि दिहुनोब्ला एननि जायगायाव 3 लानांगोन बोसोरब्रैनि दिहुनोब्ला एननि जायगायाव 4 लानांगोन बेबायदिनो थांबाय थागोन एन माने मा बोसोरखौ फोरमायो आरो बेयो होमबा जों नायनोसै होमबा जोंहा बेवहाय जोङो एन्सारखौ ओरैनिफ्राय लिरनोसै बेवहाय हियर पिया बेसेबां पिया जोंहा 10,000 नो फैसाया जोंहा गासै 10,000 दे बेनिफ्राय आरआ बेसेबां आरआ 8% बोसोराव दे बोसोराव गोसोआव लाखि बोसोराव माने इयाराव होमब्ला एनआ मामोन आं दानि बावैसो बुंबाय एन माने मा सुद बोसोर बैसे जेनेबा सुदखौ बोसोर बैसेनि साननांगौ बोसोरसेनिबा 1 बोसोरनैनिबा 2 बोसोरथामनिबा 3 बोसोरब्रैनिबा 4 बिदि जालांबाय थागोन आरो होमबा जोङो गिबि बोसोरनि सुदखौ दिहुनसै सुद बेसेबां मोनगोन बियो गिबि बोसोराव बियो बिनि एकाउन्टआव बेसेबां फैसा जमा जागोन जों बेखौ दिहुननो थाखाय बे फर्मुलाखौ बाहायबानो बास नोंहा गासिबो ओंखारहैजोबबाय आरो आं मोनसे बाथ्रा बुंखानो सानो बे फर्मुलाया जाहैबाय मानि बारायब्राय सुद दिहुननायनि फर्मुला दै बारायब्राय सुद बुजिबाय
ओमफ्राय नैबे मोनसे फर्मुला दंबावो PRT बाय 100 बेयो जाबाय गोरलै सुद माने सिम्पल इन्ट्रेस्टआव बाहायो जों बेखौ बहाय बाहाया खारन बहाय बारायबाय सुदनि खोथा बुंदों कम्पाउन्ड इन्ट्रेस्टनि खोथा बुंदों होमबा फार्स्ट बोसोराव बियो बिनि एकाउन्टआव बेसे फैसा जमा जागोन जों नायनोसै दे बोरै लिरगोन नाय होमबा आं मा लिरखो एकाउन्टआव जमा जानाय रां डिपजिटेड मानि इन एकाउन्ट माने बेयो एकाउन्टआव बेसेबां फैसा दोनदों 10,000 फैसा दोनदों बुजिबाय होमबा एकाउन्टआव जुदि 10,000 फैसा दोनदोंबा बेनि एकाउन्टआव 10,000 फैसा दङ दायो होमबा दानिया फार्स्ट बोसोराव बियो बेसेबां फैसा मोनगोन बारायबाय सुदखौ लायोब्ला जों बेखौ दिहुनसै होमबा फर्मुलाया मामोन नैबे नै P इनटु P होल 1 प्लास R बाय 100 होल टु दि पावर n बा P आ बेसेबां जोंहा P आ 10,000 बेसेबांनि सायाव सुद मोनगोन बियो 10,000 नि सायाव बे जागोन 10,000 1 आ 1 R आ बेसेबां R माने सुदनि हार नै 8 गाहायाव जिहेतु जों 100 लाखाबाय नालाय बाव पारसेन्टबो लिरलायनांला बुजिबाय होमबा n माने मा होनदोंमोन आं n माने बोसोर माने बेसेबां बोसोर ओके सेथि बोसोर माने फार्स्ट बोसोर माने बेसेबां जागोन बिदिब्ला 1 जागोन बियो होमबा फार्स्ट बोसोराव बियो बेसेबां फैसा मोनगोन नै बेसेबां फैसा मोनगोन नै जों बेखौ हिसाब खालामबानो मोनसिगोन फार्स्ट बोसोराव बियो 10,000 बेखौ जों लिरोबा बेबायदिनो थागोन नै बिदिनो थागोन बियो बेखौ दिहुनथारलायनांगौ गैया दानिया जोङो दिहुनो सेकेन्ड इयाराव बेसेबां मोनगोन बियो बिदिनो लिरदो मानि टु बि डिपजिटेड इन फार्स्ट इयार लिरदोंमोन बावहाय जों लिरगोन इंलिश मिडियामनिया मानि टु बि डिपजिटेड इन सेकेन्ड इयार बर'ना लिरगोन नैथि बोसोराव जमा जानो गोनां रां होमबा नैथि बोसोराव जमा जानो गोनां राङा गासै बेसेबां जागोन जोंहा पिया बेसेबां 10,000 1 आ 1 8 आ 8 100 आ 100 गोजौआव मा जागोन 2 जागोन जास्ट बेनो जागोन फर्मुलाया नै नाहर P होल 1 प्लास R बाय 100 होल टु दि पावर n बेनो बे थाबाय थागोन जास्ट इनाल' सोलायबाय थागोन बुजिबाय पियाजथ' जोंहा 10,000 खामोन 1 आ 1 प्लास आ प्लास R आ बेसेबांमोन 8 100 आ 100 n आ बेसेबांमोन n माने मा बोसोर दायो मा बोसोरखौ लादों आं नैथि बोसोरनि दिहुनोब्ला आं बहाय मा खालामगोन आर n नि जायगायाव आं मा लागोन 2 बे जाबाय नैथि बोसोराव मोननो गोनां रां बेबायदिनो नेक्स्ट थामथि बोसोरनिखौ लादोलाय थामथि बोसोराव जमा जानो गोनां रांखौ दिहुननो थाखायबो नोङो बिदिनो बेनो जागोन जास्ट नोंहा मा जागोन नैबेनि जायगायाव 3 जागोन बिदिनो थांबाय थागोन बुजिदोंना बिदिनो बियो मोनलांबाय थागोन आरो फैसाखौ होमबा नायदो जों माबोरै दिहुनो बारायबाय सुदखौ नैबे फर्मुलाखौ बाहायबाय थानांगौ नै होमबा n माने मा होननानै आं बुजायखाबाय बोसोरनि अनजिमा फार्स्ट बोसोरबा 1 जागोन सेकेन्ड बोसोरबा 2 जागोन थार्ड बोसोरनि दिहुनबा 3 जागोन होमबा जोंहा एकाउन्टआव जमा जालांनाय फैसाफोरा मा जागोन फार्स्टआवथ' 10,000 फैसा जमा जाखाबाय 10,000 जिहेतु दोनबाय सेकेन्डआव बेसेबां फैसा जमा जागोन नै बेसेबां 10,000 बेनिफ्राय 1 प्लास 8 बाय 100 थार्डआव बेसे फैसा जमा जागोन नै बेसेबां 10,000 1 प्लास 8 बाय 100 होल स्क्वायर बेनिफ्राय बिदिनो आरो नै 10,000 1 प्लास 8 बाय 100 होल किउब बिदिनो थांबाय थागोन माने बिनि फैसानाव बे 10,000 खौ बरनांगौ माने बियो बिदि मोनलांबाय थागोन आरो दानिया नायदो बे इपि नंगौना नङा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना नाय नोंसोरो माब्लाबाबो एखे मोननाय नङा माब्लाबाबो जिबनावबो एखे मोननाय नङा नोंसोरो केलकुलेसन खालामबानो मिन्थिगोन बेखौ बोरै केलकुलेसन खालामनांगौ आं बहाय फोरमायला खिन्थु बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै नाय नोंसोरो माब्लाबाबो समान मोननाय नङा समान मोनाब्ला मा जायो मा नङा एपि नङा मा नङा एपि नङा दिस इज नट एपि बुजिबाय बेबायदि दोनबानो जायो जास्ट बेखौ केलकुलेसन खालामलायनानै जे बिनिफ्राय बेखौ दिहुनथारनांगौ बे नङा जास्ट नोङो आइडिया ला बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय समान जागोन ना जाया जाखानाय नङाब्ला मा लिरदो डाइरेक्ट एपि नङा बास मानो होनबा बहाय एपि नंगौना नङा बेखौल'सो सोंदों स' आं सानो बुजिबाय नोंसोरो जों थांसै नाम्बार 2 आव मा सोंदों एपिनि गिबि मोनब्रै बिदाबफोरखौ लिर जेब्ला गिबि बिदाब ए आरो आगोसार फारागथि डि खौ गाहायाव होनाय दं माने गिबि बिदाबखौ होनाय दङ बेनिफ्राय आगोसार फारागथिखौ होनाय दङ कमन डिफारेन्सखौ अब्ला जों मोनब्रै बिदाबफोरखौ लिरनांगौनो माने मा होनना बुंदों राइट फार्स्ट 4 टार्म्स अफ दि एपि when first term A and common difference they are given as follows जोङो एपिनि गिबि माने फार्स्ट मोनब्रै बिदाब लिरनांगौ सेथि नैथि थामथि ब्रैथि अके बेखौ बोरै लिरो बेबायदि सोंबा माबोरै बानायो आं बिराद गोरलै रावजों बुजायना होनि नोंसोरनो कुइसन नाम्बार 2 नि फार्स्टआव दङ होमबा जोंहा बावहाय होनाय दं होननानै लिरगो होनाय दं फार्स्टआवनो गिभेन होनाय दं गिभेन जोंनो मा होनाय दं गिबि बिदाब माने ए आ बेसेबां होनाय दङ गिबि बिदाबखौ एजों फोरमायनाय जायो गोसोआव लाखि 10 बेनिफ्राय आगोसार फारागथि बेसेबां होनाय दङ डि आ मा होनाय दङ 10 होनाय दङ ए आबो 10 डि आबो 10 होमबा जोंहा गिबि मोनब्रै बिदाबा बोरै जागोन नाय आं बिराद सर्टकाटजों फोरोंगोन नोंसोरखौ देयरफर गिबि
मोनब्रै बिदाब गिबि मोनब्रै बिदाब first 4 terms are गिबि मोनब्रै बिदाबफ्रा मा जागोन नाय फार्स्ट बिदाबा मा 10 बेखौ बले सेकेन्ड बिदाबखौ लिरनो थाखाय नों मा आगोसार फारागथिखौ नाहर आगोसार फारागथिया बेसेबां 10 होमबा नेक्स्टखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ आं फार्स्टआवनो बुंदोंमोन प्लास खालामलांबाय थानांगौ होमबा 10 + 10 बेसेबां जागोन 20 20 + 10 बेसेबां जागोन 30 30 + 10 बेसेबां जागोन 40 बिदिनो थांबाय थागोन जोंनो माखौल' लिरनो होदों फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो फोर्थ गिबि मोनब्रै बिदाबखौल' लिरनो होदों बा जोंहा गिबि मोनब्रै बिदाबा बेसेबां 10 20 30 40 बे जाबाय गिबि मोनब्रै बिदाब बोरै बानायनांगौ आं बुजायगासिनो दं फार्स्टआव लिरग्रो गिबि बिदाबखौ नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय नोङो मा खालामनांगौ बे गिबि बिदाबजों आगोसार फारागथिखौ प्लास खालामलांबाय थानांगौ बा गिबि बिदाबजों 10 जों 10 खौ प्लास खालामबा बेसेबां मोनो 20 दा नेक्स्टखौ मोननो थाखाय आगोसार फारागथिखौ प्लास खालामदोलाय माने कमन डिफारेन्सखौ 20 जों 10 जों प्लास खालामदोलाय थारमाने बेसेबां मोनो 30 30 जों 10 जों प्लास खालामदोलाय बेसेबां मोनो 40 40 जों 10 जों प्लास खालामबा नेक्स्टखौ मोनसिगोनलाय बेसेबां मोनगोन 50 50 जों प्लास 10 जों प्लास खालामबा 60 मोनगोन बिदिनो मोनलांबाय थागोन बे जाबाय जोंहा गिबि मोनब्रै बिदाब दानिया नों मा खालाम बे डि मानि मामोनलाय आगोसार फारागथि बेखौ बोरै दिहुनो आं अलरेडि फोरोंखादोंमोन नोंसोरनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामलाय नों बेसे मोनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 10 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा गासिबो माइनास खालामलायबा बेसेबां मोनो 10 बेखौनो जों मा होनना बुङो आगोसार फारागथि स' नाम्बार 1 खौ बयबो बुजिबाय जानांगौ जे माबोरै दिहुननांगौ फार्स्ट 4 टार्म्सखौ सोङोब्ला बुजिबाय नो डाउट नेक्स्टखौ नाय जेबो गोरा गैया आं नायजाहोनि नै बावहाय होनाय दं एया बेसेबां -2 डिया बेसेबां 0 होनाय दं गिभेन एया बेसेबां होनाय दं ए माने गिबि बिदाब -2 डिया बेसेबां होनाय दं 0 होमबा जोंहा बेवहाय मोनब्रै गिबि बिदाब दिहुननांगौ होमबा जों मा प्लास खालामलांबाय थानांगोन 0 0 0 प्लास खालामलांबाय थानांगोन होमबा जोंहा मा देयारफोर गिबि मोनब्रै बिदाबा फर्स्ट 4 टार्म्स आर गिबि मोनब्रै बिदाबा मा जागोन नाय फार्स्टआव गिबि बिदाबखौ लिर -2 बिनिफ्राय नेक्स्टखौ मोननो थाखाय बे -2 जों नैबे 0 खौ प्लास खालाम -2 + 0 थारमाने -2 + 0 बेसेबां मोनगोन -2 आनो मोनगोन आरो नेक्स्टखौ मोननो थाखाय -2 जों 0 जों प्लास खालामदोलाय -2 खौनो मोनगोन आरो नेक्स्टखौ मोननो थाखाय -2 जों प्लास जों 0 खालामदोलाय -2 खौनो मोनगोन बिदिनो मोनलांबाय थागोन बेनो जाबाय गिबि मोनब्रै बिदाब बुजिबाय फार्स्टआवहाय गिबि बिदाबखौ लिर नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय आगोसार फारागथिखौ प्लास खालाम गिबि बिदाबजों बेसे मोनखो -2 मोनफिनबाय -2 जों आरो आगोसार फारागथिखौ प्लास खालामदोलाय बेसे मोनखो -2 मोनफिनबाय -2 जों आरो आगोसार फारागथिखौ प्लास खालामदोलाय बेसे मोनखो -2 खौनो मोनफिनबाय बेबायदि जों दिहुनगोन आच्छा बुजियाखै नाय नाम्बार 3 खौ नाय नाम्बार 3 आव होनाय दं एया बेसेबां होनाय दं गिभेन गिबि बिदाबा बेसेबां होनाय दं 4 आरो आगोसार फारागथिया बेसेबां होनाय दं -3 होमबा जों बोरै दिहुनगोन गिबि मोनब्रै बिदाब गिबि मोनब्रै बिदाबखौ दिहुनफिननांगौ फर्स्ट 4 टार्म्स आर गिबि मोनब्रै बिदाबा मा जागोन फार्स्टआव लिरगो गिबि बिदाबखौ 4 नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय आं मा बुंदोंमोन दानि बावैसो फोरोंखाबाय आं अलरेडि फर्मुलाखौ बेजों प्लास खालामनांगौ माने 4 प्लास -3 बेसे जागोन +1 नै मोनलायबाय बुजिदों बयबो जेबोथ' दिगदार गैया फार्स्ट बिदाबखौ लिरबाय 4 नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ 4 जों बेखौ प्लास खालामनांगौ होमबा 4 जों -3 जों प्लास खालामबा जोंहा बेसेबां जागोन 4 - 3 = 1 होमबा नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय आरो 1 निफ्राय 1 जों +3 खौ -3 खौ प्लास खालामदोलाय बेसे मोनगोन जोङो 1 - 3 बेसेबां मोनगोन -2 आरो नेक्स्टखौ दिहुननो थाखाय -2 जों आरो -3 खौ प्लास खालामदोलाय -2 जों -3 जों प्लास खालामबा जों बेसेबां मोनगोन -2 - 3 -5 नै बिदि मोनलांबाय थागोन जोङो होमबा जोंहा गिबि मोनब्रै बिदाबा बेनो बे सेथि बिदाब नैथि बिदाब थामथि बिदाब ब्रैथि बिदाब बुजिबाय जेबोथ' दिगदार मोनाखै नोङो मा खालाम दानिया नैबेखौ जागोन ना जायाखै चेक खालामनो हायो बोरै चेक खालामगोन बिनिफ्राय बेखौ
बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया नोंहा गासिनाबो एखे जानांगोन माने गासिनाबो -3 जानांगोन जेरावहाय d खौ -3 होनाय दङ नंगौना नङा नाय 1 निफ्राय 4 खौ माइनास खालामनो मा मोनगोन -3 -2 निफ्राय -1 खौ माइनास खालाम -2 निफ्राय -1 खौ माइनास खालाम नों मा मोनगोन -3 -5 निफ्राय -2 खौ माइनास खालाम -5 निफ्राय -2 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन नोङो नै -3 बेबायदि बानायगोन आरो जोङो जास्ट प्लास खालामलांबाय थानांगौ आरो जेबो गैया नङा होमबा 4 खौ नाय होमबा गिबि मोनब्रै बिदाबा जोंहा मा जागोन बेवहाय जोंहा गिबि बिदाबा -1 आरो माइनास खालामला मोननाय माने आगोसार फारागथिया 1/2 होमबा गिबि मोनब्रै बिदाबा बोरै जागोन होमबा बे AP नि गिबि मोनब्रै बिदाबखौ जों लिरसै फार्स्टआव जोंहा गिबि बिदाबखौ होनाय दंखायो A आ गिबि बिदाब जायो A खौ जों लिरदों नै बे गिबि बिदाब नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय आं बुंदोंना बेजों प्लास खालाम माने -1 जों सोरजों प्लास खालामनांगौ हाफजों होमबा -1 जों हाफजों प्लास खालामबा जों मा मोनगोन -1/2 मोनगोन नोंसोर केलकुलेसन खालाम -1/2 मोनगोन बुजिबाय जेबोथ' दिगदार गैया बेखौ नों इसोरो दुसासा ला बा एलसियाम ला होमबानो मिथिगोन दानिया नेक्स्ट बिदाबखौ दिहुनसैलाय नेक्स्ट बिदाबखौ बेजों प्लास खालामदोलाय -हाफजों प्लास खालामबा मा जागोन 0 जागोन होमबा नेक्स्ट बिदाबा 0 जागोन दाना नेक्स्ट आरो लास्ट मोनसे दिहुनबावनांगौ बेजों प्लास खालाम 0 जों हाफजों प्लास खालामबा जों बेसेबां मोनगोन हाफखौनो मोनगोन नै बिदि आरो होमबा बिदिनो थांबाय थागोन बियो बेबायदि जों दिहुनो जायखिजाया AP नि बिदाबफोरखौ माने प्लास खालामलांबाय थानांगौ बुजिबाय जेबोथ' दिगदार गैया 5 खौ नाय आरो 5 आव मा दङ होनाय दं गिभेन जोंनो E आ बेसेबां होनाय दं 5 आव -1.25 आरो D आ होनाय दङ -0.25 होमबा जों गिबि मोनब्रै बिदाबखौ दिहुनसै गिबि मोनब्रै बिदाबा फर्स्ट 4 टर्म्स आर गिबि मोनब्रै बिदाबा मा जागोन फार्स्टआव बेखौ लिख -1.25 खौ बिनिफ्राय नेक्स्टखौ दिहुननो थाखाय बेजों D खौ प्लास खालामलांबाय था होमबा -1.25 खौ जुदि 0.25 जों प्लास खालामबा जों बेसे मोनो जों नागिरनि 1 मिनिट प्लिज होमबा जोंहा बेसेबां -1.25 जों D खौ प्लास खालामनांगौ D आ बेसेबां -0.25 होमबा मा जागोन -1.25 माइनास प्लास माइनास बिसोर मोननैजों लोगो जासिगोन लोगो जाबा बेसेबां जागोन -1.50 होमबा नेक्स्टआ जोंहा -1.50 दानिया बेजों आरो जों D खौ प्लास खालामदोलाय नैबे D खौ माने -1.50 जों सोरखौ प्लास खालाम -0.25 खौ होमबा प्लास खालामबा बेसे मोनगोन माइनास प्लास माइनास बिसोर मोननैबो माइनास माइनास लोगो जासिगोन बिसोरो -1.75 नि -1.75 होमबा नेक्स्ट बिदिनो प्लास बेजों आरो बेखौ प्लास खालामबा जों बेसेबां मोनगोन -1.575 जों 1.75 जों बेखौ प्लास खालाम जों बेसेबां मोनगोन 2.00 मोनगोन जों बुजिबाय बे जाबाय गिबि मोनब्रै बिदाब बेखौ बोरै बानायनांगौ आं फोरोंबाय जास्ट प्लास खालामलांबायल'सो थानांगौ इसेबां बेले बेजे लिरनो गोनांथि गैया स' नाम्बार 3 आव सोंदों गाहायनि AP फोरनि थाखाय गिबि बिदाब आरो आगोसार फारागथिखौ लिर बुहुत गोरलै कुइसन्स ओरैबायदि गोरलै कुइसन्स मा सोंदों फर द फलोइं APS राइट द फार्स्ट टार्म एन्ड द कमन डिफारेन्स माने A आरो D खौ सोंदों नैबेनि उल्था नाम्बार 2 नि उल्था बेवहाय A आरो D आ होनाय दंमोन बेवहाय आरो बेखौनो सोंफिनदों बेवहाय A खौ सोंदों आरो D खौ सोंदों बियो गासिबो AP नो AP माने मा आं सिगाङाव बुजायखाबाय अलरेडि फार्स्ट कुइसनावनो AP आ माखौ होनना बुङो दानिया नायदो जे AP नि गिबि बिदाब आरो आगोसार फारागथिखौ बोरै लिरो नाय बिसोर गासिबो AP नो बिनि मादाव सोर फार्स्ट बियो नङा होमबा बे सेकेन्ड बे नैथि बे थामथि बे ब्रैथि बे फार्स्ट बे सेकेन्ड बे थार्ड बे फर्थ बेखौ गिबि बिदाब नैथि बिदाब थामथि बिदाब ब्रैथि बिदाब बिदि होनना जों बुंगोन इंलिसाव फार्स्ट टार्म सेकेन्ड टार्म फर्थ टार्म फार्स्ट सेकेन्ड थार्ड एन्ड फर्थ बिदि फिफ्थ टार्म बिदि जालांबाय थागोन होमब्ला गिबि बिदाबा सोर जागोन 3 नङा होमबा गिबि बिदाबा 3 जागोन बे फार्स्टनिखौ जों गिबि बिदाब होनना बुङो बुजिबाय
होमबा फार्स्ट कुइसनाव गिबि बिदाबा बेसेबां जागोन माने एआ गिबि बिदाब माने एखौ होनाय जायो दे एआ बेसेबां जागोन 3 गिबि बिदाब होनबाथाय ए गोसोआव लाखि फार्स्टआ माने 3 बिनिफ्राय डि खौ आगोसार फारागथि माने कमन डिफारेन्स डि खौ होनाय जायो डि खौ गोसोआव लाखि गिबि बिदाबा ए बुजिबाय आगोसार फारागथिखौ सोंदों आगोसार फारागथि माने सोरखौ सोंनाय जादों नैबे डि खौ सोंनाय जादों नैबे बा बे डि खौ बोरै मोनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामलायनानै मोनो बुजिबाय आरो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोनो एखे जाजोबनांगोन माब्ला एखे जानांगौ जेब्ला एपि जायो एपिआव गासैबो एखे जायो जिहेतु बेखौ एपि होनखादों होमब्ला बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय जोंहा एखे जाखागोन मानो होनबा एपिआव एखे जायो अके बेखौनो जों मा होनना बुङोमोन आगोसार फारागथि एबा मा होनना बुङो डि होननानै बुङो डि जों फोरमायनाय जायो होमबा नों डि खौ मोननो थाखाय जास्ट नों बेनिफ्राय बेखौल' माइनास खालामदो जायखिजाया मोनसे माइनास खालामबानो जाबाय आं फार्स्टजों सेकेन्डजों माइनास खालामसै बा नों बेजों माइनास खालामनाबो दिहुननो हाबाय मानो होनबा एपि होननानै अलरेडि बुंखादों होमबा 1 निफ्राय 3 खौ माइनास खालामबा बेसेबां मोनो -2 होमबा नोंहा बेवहाय डिआ बेसेबां जागोन 1 निफ्राय 3 खौ माइनास खालामनानै मोननाय जागोन बेसेबां जागोन -2 नेक्स्ट नाम्बार 2 अच्छा नाम्बार 2 आव गिबि बिदाबा सोर -5 होमबा गिबि बिदाखौ माजों फोरमायनाय जायो ए जों दानिया आगोसार फारागथिखौ सोंदोंबाबो कमन डिफारेन्स आगोसार फारागथिखौ बोरै दिहुनो जुदि एपि बा बोरै दिहुनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम जायखिया मोननै माइनास खालाम एपि होननाय दंखायोब्लासो खिन्थु गैयाब्ला खिन्थु आलादा जागोन एपि होनना बुंखादों नालाय होमबा नोङो 7 निफ्राय 3 खौबो माइनास खालामनो हायो बा -1 निफ्राय -5 खौ माइनास खालामनो हायो बा 3 निफ्राय 1 खौ माइनास खालामनो हायो बेवहाय सोर 7 निफ्राय 3 खौ माइनास खालामबा गोरलै जायो बिसोर सानैखौ जों गोरलैसिन नुदों ओंखायनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना होबाबो जोंहा डि खौ मोनबाय 7 निफ्राय 3 खौ माइनास खालामबा बेसेबां मोनो 7 निफ्राय 3 खौ माइनास खालामबा बेसेबां मोनो 4 होमबा डिआ बेसेबां जागोन 4 आरो नों बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 3 निफ्राय -1 खौ माइनास खालाम नोंनि मा मोनगोन 4 जेरावबो 4 मोनगोन नों बा -1 निफ्राय -5 खौ माइनास खालाम होमबाबो 4 मोनगोन ओंखायनो जायखिया मोननैखौ माइनास खालामना होबानो जाबाय जायखौ नों गोरलै नुहुरदों बुजिबाय नाम्बार 3 एआ बेसेबां नाम्बार 3 आव एआ गिबि बिदाबा बिसोर 1/3 आगोसार फारागथिखौ बोरै दिहुनो जायखिया मोननै माइनास खालाम 5/3 निफ्राय 1/3 खौ माइनास खालाम 5/3 निफ्राय 1/3 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन एलसिएम ला दुसासा 3 जागोन 3 जों 3 डिवाइड खालामोबा 1 1 जों 5 जों 5 आनो 3 जों 3 डिवाइड खालामोबा 1 1 जों 1 1 होमबा बेसेबां जागोन 4/3 नि एन्सारा डिआ 4/3 थिग बिदिनो नोङो 9/3 निफ्राय 5/3 खौ माइनास खालामबाबो नों एन्सारखौ मोनगोन बुजिबाय दाना जों थांसै नाम्बार 4 नाम्बार 4 आव दङ जोंहा गिबि बिदाबा सोर गिबि बिदाबा नै 0.6 ए जों लिरदो आगोसार फारागथिया बोरै जागोन नों जायखिया मोननैजों माइनास खालाम बेनिफ्राय बेखौ माइनास खालामो ना बेनिफ्राय बेखौ माइनास खालामो आं 3.9 निफ्राय 2.8 खौ माइनास खालामनि 3.9 निफ्राय 2.8 खौ माइनास खालामनि बेसे मोनगोन 1.1 होमबा बिनि आगोसार फारागथिया बेसेबां 1.1 बाथ्राखौ बुजिबाय नोङो 1.7 निफ्राय 0.6 खौ माइनास खालामनोबो हायो 1.7 निफ्राय 0.6 खौ माइनास खालामबाबो 1.1 नै जेरावबो एखे मोनजोबगोन नोङो बेबायदि जों लिरगोन आरो बेखौ 4 नाम्बाराव दङ गाहायनि बबेफोरा एपि जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसार फारागथि डि दिहुन आरो मोनथामनि बारा बिदाबफोर लिर होमबा जोंहा बेवहाय जेसेबां कुइसन्स होदों बिसोरनि बबे एपि बेखौ जों नागिरनांगौ आरो एपिब्ला आगोसार फारागथि डि खौ दिहुननांगौ आरो मोनथामनि बारा बिदाबफोर लिरनांगौ मोनथामनि बारा बिदाब माने मा नै बेवहाय जेसेबां होबाय बिनि बादैबो जोङो आरोबाव मोनथाम बिदाब दिहुनबावनांगौ अके इंलिश मिडियामनाबो नायना ला मा सोंदों which of the following are APs if they form an AP find the common difference D and write 3 more terms आजा बेबायदि टाइपनि कुइसनखौ जों बेबायदि सल्भ खालामगोन सिगां जोंहा कुइसन जाबायमोन 2 4 8 16 आजा नोंसोर मा खालाम एपि नंगौना नङा नायनोब्ला बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम जास्ट खननै माइनास खालाम खनथाम गाहाम माइनास खालामाबाबो जागोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जों 2 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जों 4 होमबा मिलायलायाखै जेब्ला मिलायलायाखै अब्ला मा नङा बेयो मा नङा एपि नङा दिस इज नट एपि होननानै लिरना लादो इंलिश मिडियामफोरना दिस इज नट एन एपि माने एपि नङा जोंहा आगोसार फारागथिया मिलायाखै कमन डिफारेन्सआ मिलायाखै माने बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै मोननाया जोंहा मिलायलायाखै मिलायनांगोन होमबासो एपि जागोन स' जोंहा नेक्स्ट कुइसनाव दङ नैबे 2 5/2 3 7/2 बेखौबो जों बेबायदिनो सल्भ खालामगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम आदसा 5/2 निफ्राय सोरखौ माइनास खालाम 2 खौ बेसे मोनो नायनि
जों बेनिफ्राय बेखौथ' डाइरेक्ट माइनास खालामनाया एलसिएम लादो 2 सा लाबा 2 जागोन जोंहा होमबा 2 जों 2 डिवाइड खालामहरबाथ' नोंसोर मिथिखायो 1 जों 5 जों 5 आरो बेनि गाहायाव 1 दङ अब्ला डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहरनांगौ 2 जों 2 बेसेबां जायो 4 होमबा बेसेबां जोङो 1/2 मोनगोन नै आरो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 1/2 मोनबाय दाना बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना नायबावनि जोङो 3 निफ्राय 5/2 खौ आरो बेसे मोनगोन 3 निफ्राय 5/2 खौ माइनास एलसिएम लायोबा 2 आनो जागोन बियो 2 जों 3 जों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहरखा मानो होनबा बेनि गाहायाव 1s दङ 6 जागोन 2 जों 2 डिवाइड खालामग्रो डिवाइड खालामबा 1 मोनगोन 1 जों 5 जों 5 1/2 आচ্ছা बेयावबो बे खेबावबो 1/2 मोनबाय जों आरो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना नायबावनि नंगौना नङा आচ্ছা बेयावबो जोङो बेखौनो मोनगोन 1/2 खौनो मोनगोन बावबो नै होमबा खेमफ्रामावबो 1/2 मोनबाय that means बियो मोनसे मा AP so you can write बियो मोनसे therefore बियो AP this is an AP होननानै लिरनो हासिगोन दानिया आरोबाव जोंखौ मोनथाम बारा बिदाब दिहुननो थिनदों होमबा मोनथाम बारा बिदाबखौ जों बोरै दिहुनगोन आं दहाय सिगाङाव फोरोंनाय बायदिनो आচ্ছা 2 निफ्राय नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय जों मा खालामनांगौ होनदोंमोनलाय 2 निफ्राय नेक्स्ट बिदाबखौ मोननो थाखाय जोङो आगोसार फारागथिखौ प्लास खालामलांबाय थानांगौ होमबानो नेक्स्ट मोनलांबाय थायो जेनेबा 2 निफ्राय 5/2 खौ मोननोब्ला 2 जों नों माखौ माइनास प्लास खालामबानो जागोन 1/2 5/2 निफ्राय 3 खौ मोननोब्ला 5/2 जों 1/2 खौ प्लास खालामबानो जागोन 3 निफ्राय 7/2 खौ मोननोब्ला 1/2 खौ 3 जों प्लास खालामबानो जागोन होमबा 7/2 नि उननि बिदाबखौ मोननोब्ला 7/2 जों माखौ प्लास खालामबानो जागोन 1/2 आচ্ছা बेवहाय 1 मिनिट बेवहाय d आ बेसे जागोन d आ 1/2 d मानि मा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय एबा आगोसार फारागथि होमबा जोङो नेक्स्टखौ मोननो थाखाय 7/2 नि नेक्स्टखौ मोननो थाखाय 7/2 जों मा प्लास खालामगोन 1/2 प्लास खालामगोन होमबा बेसे मोनो नायनि 7 + 1 बेसे जागोन बियो 8/2 एबा बेसे जागोन 4 होमबा नेक्स्ट 7/2 नि नेक्स्टआ सोर जागोन 4 जागोन 7/2 नि नेक्स्टआ सोर जागोन 4 जागोन जोंहा आरो 4 नि उनाव सोर जालायगोन बेखौ मोननो थाखाय 4 जों आरो 1/2 प्लास खालामदोलाय 4 जों 1/2 प्लास खालामबा बेसे मोनगोन बे जागोन 8 + 1 9/2 होमबा जोंहा नेक्स्टआ 4 नि उनाव सोर जागोन 9/2 जागोन आरो 9/2 नि उनाव सोर जागोन बेखौ दिहुनबावनोब्ला 9/2 जों 1/2 प्लास खालाम जों मोनगोन 9 + 1 माने 10/2 एबा जों बेसेबां मोनगोन 5 होमबा नेक्स्टआ बेसेबां 5 जों बिदि दिहुननांगौ आरो माने मोनथाम बारा बिदाब दिहुननांगौ स' जोंहा AP आ बोरै जागोन AP आ जोंहा फार्स्टआव जागोन 2 जोंहा नैबे फिसा जागोन 2 5/2 3 7/2 2 5/2 3 7/2 जागोन आरो मोनथाम बारा दिहुनबावबाय जोङो मोनथाम बारा होमबा बिनि नेक्स्टआ जोंहा नैबे 7/2 नि उनाव नैबे फैदों 4 नि उनाव फैदों 9/2 9/2 नि उनाव फैदों 5 बिदिनो थांबाय थागोन आरो बेयो बुजिबाय जों बेबायदि बानायगोन आচ্ছা जोंहा नाम्बार 3 कुइसन्सआव जोङो AP नंगौना नङा बेबायदिनो खालामगोन 3.2 निफ्राय 1.2 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन माइनास प्लास जासिगोन बेयो होमबा जोंहा बेयो बेसेबां जागोन 4.4 जागोन आচ্ছা दानिया बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जों बेखौ मोनबाय आচ্ছা बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम आচ্ছা 1 मिनिट नैबे माइनाससोमोन ना जोंहा होमबा मा जागोन बियो माइनास 3.2 आচ্ছা बेयो बेसेबां जागोन जोंहा 1 मिनिट बे बेसेबां जानाय नङा माइनास 2.0 जागोन बे माने 2.0 माने माइनास 2 आनो होमबा जों माइनास 5.2 निफ्राय जोङो माखौ माइनास खालामनि माइनास 3.2 खौ होमबा जोंहा बेसेबां जागोन बे माइनास 5.2 माइनास प्लास आচ্ছা 2 to 0 5 निफ्राय 3 फैबा माइनास 2.0 होमबा बेबो माइनास 2 आनो आচ্ছা बे AP जाखागोन जोंहा बेनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो जों बेखौनो मोनखागोन दिहुनलायनो गोनां गैला देयरफर जों लिरदो बियो AP होमबा जों दानिया नेक्स्ट दिहुननांगौ होमबा नेक्स्टखौ दिहुननोब्ला आं मा खालामगोन जोङो बेवहाय d खौ बेसे मोनखो आगोसार फारागथिखौ जों माइनास 2 मोनबाय माने बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनो मोननायखौ जोङो माइनास 2 मोनबाय होमबा नेक्स्टखौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन माइनास 2 प्लास खालामलांबाय थागोन होमबा माइनास लास्टआ जोंहा बेसेबांमोन माइनास 7.2 नि उननिखौ दिहुननोब्ला जों बेजों मा प्लास खालामबानो जागोन माइनास 2 होमबा जों माइनास 7.2 जों माइनास 2 खौ प्लास खालामबा जोंहा बेसेबां जागोन बे माइनास जासिगोन आচ্ছা बेजों माइनास 2 जोंसो माइनास 7.2 फैदेरबा जोंहा माइनासआ मोननै बारायदेरसिगोन
माने माइनासा बेसेबां जागोन माइनास 9.2 होमबा माइनास 9.2 जागोन आरो नेक्स्ट दिहुनसैलाय जोङो नेक्स्टखौ दिहुनबा बे माइनास 9.2 जों आरो माइनास 2 खौ प्लास खालामनानै हो होमबा बेसेबां जागोन बिसोर मोननैजों प्लास खालामबा आচ্ছা माइनास 2.0 बो लानो हायो माइनास 2 माने माइनास 2.0 खोथा गैया बा पइन्टजों पइन्ट सिदा होनानै प्लास खालामबा जों मोनगोन माइनास 11.2 होमबा नेक्स्टआ बेसेबां माइनास 11.2 आरो लास्ट दिहुनबावनो होदों जोंखौ माइनास 11.2 जों माइनास 2 खौ प्लास खालामना हो माइनास 11.2 माइनास एक मिनिट बे माइनास 2 जागोन होमबा बेसेबां जागोन माइनास 11.2 आरो माइनास 2 13.2 माइनास 13.2 स' जों आरो मोनथाम बारा बिदाब दिहुननो थिनदोंमोन बेखौ मोनबाय जोंहा नै बेसांमोन माइनास 1.2 माइनास 3.2 माइनास 5.2 माइनास 7.2 बेखौ बाद होनानै आरो मोनथाम दिहुनबावबाय नैबे बे मोनथामा दे जों नेक्स्टआव थांनि नेक्स्ट कुइसनाव आচ্ছা नायनोसै जों बेखौबो नंगौना नङा माइनास 6 निफ्राय जोङो माइनास 10 खौ माइनास खालामगोन जों बेसेबां मोनगोन माइनास माइनास प्लास 10 बेसेबां जागोन जोंहा 4 आচ্ছা 4 जाबाय आচ্ছা बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनि माइनास 2 निफ्राय माइनास 6 खौ माइनास खालामनि होमबा जोंहा बेसेबां जागोन प्लास 6 नै प्लास 4 दा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो जों एखेखौनो मोनखागोन दिहुननो गोनां गैला बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना माने जोंहा एखे ओंखारबाय माने डिआ आगोसार फारागथिया जोंहा बेसेबां ओंखारदों 4 डेट मिन्स बियो एपि दिस इज एपि होमब्ला एपि ब्ला जों मा दिहुनबावनांगौ आरो मोनथाम बारा दिहुनबावनांगौ होमबा लास्ट टार्मखौ नायदो लास्ट टार्मा जोंहा मामोन 2 मोन 2 जों बेसेबां प्लास खालामदेरनांगोन 4 आচ্ছা 2 प्लास 4 खालामबानो जों मोनगोन 2 प्लास 4 बेसेबां जागोन 6 आरो 6 जों बेसेबां प्लास खालामदो 2 6 प्लास 2 बेसेबां जागोन 8 सरि 1 मिनिट 4 सो प्लास खालामनांगोन जों मानो होनबा जोंहा आगोसार फारागथिया 4 नालाय होमबा बेसेबां जागोन 10 आरो 10 जों आरो 4 प्लास खालामदोलाय 4 10 होमबा नेक्स्ट टार्मसा मा जागोन जोंहा मा जागोन बिनि उननिया 6 10 आरो 4 10 बेबायदि जालांगोन आरो माने मोनथाम बारा दिहुनथिनदों नालाय जोंखौ नेक्स्टखौबो दिहुननो थाखाय जोङो जास्ट 4 माल प्लास खालामलांबाय थाबानो जोंहा जाहैबाय अके बयबो बुजिबाय जानांगौ नङा होमबा गोरलै स' 5 कुइसन्सआव दङ बे एपि नंगौना नङा जों नायनि बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 3 रुट 2 निफ्राय 3 खौ माइनास खालाम होमबा जों बेसे मोनगोन 3 दानजागोन बेसे मोनगोन रुट 2 आচ্ছা बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम थार्डनिफ्राय सेकेन्डखौ 3 प्लास 2 रुट 2 निफ्राय सोरखौ माइनास खालाम नैबे आচ্ছা बाव ब्रेकेटआव लिट माइनास खालामनाय सिगां मानो होनबा बावहाय मोननै जिनिस दङ बे मोननै जिनिसाबो माइनास जागोन होमबा बेसेबां जागोन 3 प्लास 2 रुट 2 माइनास 3 माइनास प्लास माइनास रुट 2 आচ্ছা प्लास 3 माइनास 3 दानजाखाबाय होमबा नोंहा मा थाखो 2 रुट 2 आरो रुट 2 थाबाय आচ্ছা बे 2 रुट 2 ओमफ्राय नैबे रुट 2 माने मा बेयो 1 रुट 2 बुजिबाय 1 रुट 2 आচ্ছা बियो मा होननाय जादों रुट 2 आ मोनबेसे दं बावहाय मोननै रुट 2 दङ बावहाय रुट 2 आ मोनबेसे दङ रुट 2 मीन्स 1 रुट 2 बाबो लिरनो हायो बेखौ जेबो नङा रुट 2 आनो 1 बाय रुट 2 सरि 1 रुट 2 होमबा बावहाय मोनबेसे रुट 2 दं मोननै रुट 2 दं बावहाय मोनबेसे रुट 2 दं मोनसेल' होमबा मोननै रुट 2 निफ्राय मोनसे रुट 2 थांबा बेसेबां जागोन मोनसे रुट 2 थाबावगोन ना होमबा मोनसेखौथ' जों लिराबाबो जायो होमबा जों बावबो मोनबाय रुट 2 होमबा बियो निश्चय एपि जाखागोन होमबा जोङो बावहाय डि खौ बेसे मोनखो बावहाय जोङो डि खौ रुट 2 मोनबाय माने आगोसार फारागथिखौ होमबा बियो एपि नङा स' जों लिरगोन बियो एपि दिस इज एन एपि दाना नेक्स्ट मोनथाम बिदाब दिहुनबावनांगौ जोंहा लास्ट बिदाबखौ नाय 3 रुट 2 आচ্ছা 3 प्लास 3 रुट 2 जों मा प्लास खालामनांगोन नैबे रुट 2 खौ प्लास खालामनांगोन होमबा 3 प्लास 3 रुट 2 जोङो प्लास रुट 2 प्लास खालामबा माने डि खौ प्लास खालामबा बेसे मोनगोन 3 आ 3 आচ্ছা 3 रुट 2 माने मोनबेसे रुट 2 दङ बावहाय मोनथाम रुट 2 दङ अके आरो नैबे रुट 2 आव मोनबेसे रुट 2 दङ मात्र मोनसेल' होमबा मोनथाम रुट 2 मोनसे रुट 2 जों प्लास जाबा जोंहा बेसेबां जागोन 4 रुट 2 अके होमबा आरो बेजों आरो नेक्स्ट प्लास खालामदोलाय 3 प्लास 4 रुट 2 जों आरो रुट 2 प्लास खालामदो होमबा जोङो बेसेबां मोनगोन 3 प्लास मोनबेसे रुट 2 जागोन बावहाय मोनबा रुट 2 आरो नेक्स्टखौ मोननो थाखाय बेजों नैबे बेजों आरो रुट 2 प्लास खालाम बेसे मोनगोन जोङो 3 प्लास 6 रुट 2 स' बिनि उनाव मा मोनथाम दिहुननो होबावनो गोनाङा जोंहा सोर जागोन नैबे मोनथामा अके बेखौ नायदो बियो एपि नंगौना नङा बे 6 नाम्बारनि कुइसन बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 0.22 निफ्राय 0.2 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन आচ্ছা बेखौ बोरै माइनास खालामो नोंसोरथ' बयबो मिथिखागौ पइन्टखौ सिदा होनानै माइनास खालामनांगौ नैबेबायदि
0.22 खौ 0.2 निफ्राय माइनास खालामनो थाखाय पइन्टखौ सिदा होनानै माइनास खालाम आरो बहाय नैबे जेबो गैया माने बहाय 0 दं होनना सानना ला 2 निफ्राय बे फैबा 2 बेनिफ्राय बेखौ फैबा जों मा मोनगोन 0 माने मा मोनगोन 0.02 मोनगोन जों बुजिबाय 0. मा मोनगोन 02 मोनगोन आচ্ছা बेनिफ्राय बेखौ माइनास खालाम 0.22 मोनथामनिखौ नैबे थार्डनिफ्राय सेकेन्डखौ 0.22 खौ बेबायदिनो बेखौबो जों माइनास खालामगोन 0.22 मोनथामनिफ्राय 0.22 मोननैखौ माइनास खालामगोन आচ্ছা बय 0 होना लानो हायो जोङो बा 2 निफ्राय बे फैबा 2 आनो जागोन बे 0 बे 0 बे होमबा जोंहा बेसेबां जागोन 0.00 मोननै ओमफ्राय 2 आচ্ছা नायदो मोननैबो एखे जायाखै बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनो मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनो मोननाय एखे जायाखै दैट मीन्स जोंहा मा नङा बियो एपि नङा बियो एपि नङा दिस इज नट एपि नेक्स्ट कुइसनाव थांसै एपि नङाब्ला जों मा खालामनाङा मोनथाम आरो बिदाखौ दिहुननो गोनांथि गैया जास्ट एपि बाल' दिहुननांगौ होमबा नायनोसै जोङो बियो एपि नंगौना नङा माइनास 4 निफ्राय 0 खौ माइनास खालाम मा मोनगोन नों माइनास 4 खौनो मोनगोन माइनास 8 निफ्राय सोरखौ माइनास खालाम नैबे माइनास 4 खौ नों मोनगोन माइनास माइनास प्लास नोंहा होमबा बेसेबां नै माइनास 4 जागोन थिग बेबायदिनो माइनास 12 निफ्राय माइनास 8 खौ माइनास खालामबा जों बेसेबांखौनो मोनगोन माइनास 4 खौनो मोनगोन होमबा बियो निश्चय खेनफ्रोमावबो जिहेतु समान जादों बे खेनफ्रोमावबो समान जानाय बुस्थुआनो d जागोन dआ बेसेबां जोंहा माइनास 4 स' बियो एपि बियो एपि दिस इज एपि दाना नेक्स्ट 12 नि माइनास 12 नि उनाव नेक्स्ट जों थानाय मोनथाम बिदाबा मा जागोन माइनास 12 जों बेसेबां माइनास 12 जों बेसेबां प्लास खालाम माइनास 4 लास्टआ माइनास 12 मोन ना माइनास 12 जों माइनास 4 प्लास खालाम होमबा जों बेसेबां मोनगोन माइनास 12 माइनास प्लास माइनास बेसेबां जागोन माइनास 16 आरो माइनास 6 होनबा जों बेयाव बेसेबां मोनगोन माइनास 16 बिनि उनाव आरो माइनास 16 उनाव सोर फैगोन बेखौ मोननो थाखाय आरो माइनास 4 जों प्लास खालामदो माइनास 16 प्लास माइनास 4 जों बेसेबां मोनगोन माइनास 20 आरो बिनि उनाव नेक्स्टखौ मोननो थाखाय माइनास 20 जों बेसेबां प्लास खालाम माइनास 4 खौनो प्लास खालामलांबाय दा होमबा जों बेसेबां मोनगोन माइनास 20 माइनास 4 माइनास 24 होमबा नेक्स्टआ जोंहा बेसेबां जागोन माइनास 24 बिदिनो थांबाय थागोन आरो जों बेबायदि बानायगोन नेक्स्ट बिदावखौ बुजिबाय बयबो जेबोथ' गोरा गैया स' नेक्स्ट कुइसनाव थांसै आচ্ছা बियो एपि नंगौना नङा नोंसोरनाव आं मोनसे कुइसन खालामनो बियो एपि नंगौना नङा गासिबो एखे नै बिनिफ्राय बेजों बिनिफ्राय बेजों बिनिफ्राय बेजों गासिबो एखे माने मोनसेयानो रिपिट जाबाय थादों जुदि मोनसे बुस्थुआनो रिपिट जाबाय थादोंब्ला साननानै लाखा बे जेब्लाबो एपि जागोन मानो एपि जागोन नों बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम मा मोनगोन 0 मोनगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 0 बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 0 एखे बुस्थुनिफ्राय एखेखौ माइनास खालामबा मा मोनो 0 मोनो होमब्ला बे मा जागोन एपि जाखागोन निश्चय स' जोङो माइनास 1/2 निफ्राय नैबे माइनास 1/2 खौ माइनास खालामलाय मा मोनगोन नोङो मा मोनगोन माइनास माइनास प्लास नै प्लास 1/2 माइनास 1/2 मा जागोन 0 थिग बिदिनो बेजोंबो बेखौ माइनास खालाम एखे खोथा नों माखौनो मोनहैगोन 0 खौनो मोनहैगोन एखे खोथा नोङो माखौनो मोनहैगोन 0 खौनो मोनहैगोन नङा होमबा बाव खेमफ्रोमावबो मा जागोन नोंहा बिनिफ्राय बेखौ बिनिफ्राय बेखौ बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनाया मा जागोन 0 जागोन एखेनिफ्राय एखे बुस्थुखौ माइनास खालामबा जेब्लाबो 0 जाखायो होमबा खेमफ्रोमावबो जोंहा 0 0 ओंखारहैगोन ओंखायनो बेवहाय डिआ बेसेबां जागोन 0 जागोन स' बियो मा जागोन एपि जागोन मानो एपि जागोन बयबो बुजिबाय मानोना खेमफ्रोमावबो जोंहा 0 0 ओंखारहैगोन दाना नेक्स्टखौ दिहुननो थाखाय जोंहा बेवहाय जेबो टेनसन लानो गोनां गैया नेक्स्टआ जोंहा नेक्स्ट मोनथाम दिहुननो होन्दों नेक्स्ट मोनथाम बिदाबा मायानो जागोन माइनास 1/2 माइनास 1/2 माइनास 1/2 आनो जागोन नेक्स्टआ अके बे मोनथामानो जाहैगोन मानो होनबा बेव एखेआनो जाफिनबाय थाखादों बुजिदों बयबो स' नेक्स्ट कुइसनाव थांसै जोंहा बे नेक्स्ट कुइसन 1 3 9 27 डट डट थांबाय थागोन थारमाने होमबा जों बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 3 निफ्राय 1 खौ माइनास खालाम जों बेसेबां मोनगोन 2 9 निफ्राय 3 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन 6 स' खेननै माइनास खालामबाय बिनिफ्राय बेखौ जों समान मोनाखै स' जों डाइरेक्टलि लिरखादो बियो मा नङा एपि नङा स' बियो मा नङा एपि नङा बयबो बुजिबाय नेक्स्टआव थांनि 10 आव स' जोंहा 10 आव बे दङ होमबा मा जागोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 2a निफ्राय a खौ माइनास खालाम बेसेबां मोनगोन मोननै a निफ्राय मोनसे a थांबा मोनसे a मोनगोन हा मोनथाम a निफ्राय मोननै a माइनास खालाम मा मोनगोन मोनसे a बिदिनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम जों मोनसे a खौनो मोनगोन होमबा बेवहाय डिआ बेसेबां जागोन जोंहा डिआ बेसेबां जागोन a आनो जागोन अके डिआ बेसेबां जागोन a बुजिबाय बयबो होमबा बियो एपि नंगौना नङा नंगौ बियो एपि मानो एपि मानोना मोनफ्रोमावबो जोंहा मा ओंखारदों ए
बाथ्राखौ बुजिबाय दाना नेक्स्टखौ दिहुननोबा नों मा खालाम जेबो दिहुननो गोनांथि गैया बेवहाय एनि उनाव बेसेबां जादों 2a बिनि उनाव मा जादों 3a 4a होमबा नेक्स्ट मोनथामा मा जागोन 5a हा आरो 5a जों 8 दाजाब 6 बेसेबां मोनगोन 6a आरो मा जागोन नेक्स्ट मोनथामा 7a बे मोनथामा जागोन आरो बुजिबाय बे जाबाय नेक्स्ट मोनथाम दिहुननो गोनां बिदाब जागोन जास्ट a प्लास खालामलांबाय थाबानो जाबाय 4a जों a प्लास खालामबा 5a 5a जों a प्लास खालामबा 6a 6a जों a प्लास खालामबा 7a नाम्बार 9 आव दङ जों नैबे बे ap नंगौना नङा नायनि बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम आচ্ছা बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जों मा मोनगोन आচ্ছা a बावबो a मोननै दंबावो मोनसे a दं a खौ मोनला होमबा मा जागोन 1 माइनास a माइनास 1 जागोन ना आচ্ছা a क्यूबनिफ्राय a स्क्वायर खौ माइनास खालाम मा मोनगोन आচ্ছা बेवहाय a आ मोनथाम बेवहाय a आ मोननै कमन लाजागोन होमबा बेवहाय मोनसे a थाबावगोन बेवहाय मोनसे होमबा नुबाय नोङो नैबेजों बेजों समान नङा नै बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेखौ मोनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेखौ मोनो समान जायाखै देयरफर बियो मा नङा AP नङा दिस इज नट AP जानोब्ला एखे जानांगौ नेक्स्टआव थांनि जोङो नेक्स्ट कुइसनाव आচ্ছা 12 नाम्बाराव दङ जोंहा नै √2 √8 √18 √32 डट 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 आচ্ছা बेखौ आङो लिरनानै लाखाबाय जाहाथे एसे गुसुङैनो आं बे भिडिअखौ बानायनो हायो नाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाय जों नै √8 निफ्राय √2 खौ माइनास खालाम आচ্ছা √8 खौ सिम्प्लिफाइ खालामबा जों मा मोनगोन √8 माने मा 4 * 2 4 * 2 माने मा 8 आनो नङा होमबा √2 आ √2 आनो होमबा जों नों बयबो मिथिगौ बे जे रुट अभारआ सोरनिबो जायो माल्टिप्लाइ गेजेराव जुदि माल्टिप्लाइ थायोब्ला रुट अभारआ बिनिबो जायो ओंखायनो जोङो रुट अभारखौ 4 जोंबो लाबाय आरो √2 जोंबो लाबाय होमबा रुट अभार 4 खौ जों मा लिरनो हायो गोसोबा 2 स्क्वायर लिरनो हायो मानो होनबा 2 * 2 2 स्क्वायर माने मा 4 आनो नङा होमबा होमबा इनटु √2 आ √2 माइनास आ माइनास √2 आ √2 आচ্ছা स्क्वायरजों रुटजों दानजालायो स्क्वायरजों रुटजों दानजाबा माल' थागोन नोंहा 2 होमबा बिथिं मा थागोन नोंहा 2 √2 थाबाय बिथिं दङ नोंहा √2 मोनसे होमबा मोननै √2 निफ्राय मोनसे √2 थांबा बेसेबां जागोन मोनसे √2 थागोन ना ठीक আছে थिग बेबायदिनो √18 निफ्राय √8 खौ माइनास खालामनि जोङो बा जों √18 खौ मा लिरनो हायो 9 * 2 9 * 2 जोंहा 18 आচ্ছা √8 खौथ' जों मा लिरनो हादोंमोन नै 4 * 2 बेबायदिनो लिरफिनबाय जोङो होमबा बे रुट अभार आं दानि बुंनाय बायदि 9 निबो आरो 2 निबो बिदिनो बेयावबो होमबा रुट अभार 9 खौ जों मा लिरनो हायो 3 स्क्वायर रुट अभार लिरनो हायो मानो होनबा 3 * 3 जोंहा 9 जायो होमबा जोंहा बेनो बेखौबो 4 खौबो जों बिदिनो लिरबाय दहाय लिरनाय बायदि नैबेबो बेनो होमबा स्क्वायरजों रुटजों दानजालायोबा जोंहा बहाय 3 ल' थाबाय 3 √2 थाबाय बिदियाव मोनबेसे स्क्वायरजों रुटजों दानजालायनानै 2 √2 थाबाय होमबा मोनथाम √2 निफ्राय मोननै √2 थाङोब्ला नोंहा बेसेबां थागोन मोनसे √2 थाबावगोन होमबा नुबाय बेयावबो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो √2 मोनदों बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो √2 मोनदों स' बियो मा जागोन AP बियो मोनसे AP दानिया नेक्स्ट मोनथाम बिदाब दिहुनबावनांगौ जोङो बिनि थाखाय जों मा खालामगोन नैबे √32 जों सोरखौ प्लास खालामनांगोन नैबे d आ आচ্ছা बहाय d खौ बेसे मोनदों √2 ना नैबेखौ प्लास खालामनांगोन जों होमबा √2 खौ प्लास खालामगोन बोरै जों बिसोरखौ डाइरेक्ट प्लास खालामनो हाया नों मा खालाम √32 खौ नोङो नैबे √2 जों प्लास खालामनो हानाय बायदि बेखौ √2 गोनाङाव लां होमबा जों बेखौ मा लिरनो हायो बयबो मिथिगौ 16 * 2 जोंहा मा जायो 32 नङा होमबा आচ্ছা 1 मिनिट बे √2 सोमोन होमबा बे रुट अभारआ 16 निबो आरो 2 निबो होमबा जोंहा रुट अभार 16 माने 4 मानो होनबा जों 16 खौ 4 स्क्वायर खालामनो हायो 4 स्क्वायर माने मा रुट अभारआ गोमागोन 4 ल' थालांगोन होमबा जोंहा बेसेबां जागोन नै दानो प्लास खालामनो हासिगोन नोङो बेवहाय मोनब्रै √2 दं बाव मोनसे √2 दङ होमबा मोनबेसे √2 मोनबा √2 होमबा नेक्स्टआ बेसेबां जागोन जोंहा 5 √2 जागोन 5 √2 आচ্ছা 5 √2 लिराबा नों बेलेगबो लिरनो हागोन माब्रै लिरनो हागोन बे 5 खौ नोङो रुट अभारनि सिङाव सोयोब्ला माने बे 5 खौ जुदि नों रुट अभारनि सिङाव लांफिनोब्ला बे मा जागोन 5 स्क्वायर बाथ्राखौ बुजिदों बे नों साननानै नायना 5 स्क्वायर इनटु 2 बा मा जागोन नोंहा रुट अभारआ 5 स्क्वायरनिबो आरो √2 निबो ना होमबा 2 निबो होमबा 5 स्क्वायरजों रुटजों दानजाबा 5 ल' थागोन नै 5 √2 खौ बिदिब्ला जोङो बे 5 खौ जेब्ला जों सिङाव सोफिनो अब्ला मा जागोन बेयो 5 स्क्वायर जागोन बाहेराव फैबा खिन्थु 5 ल' जागोन खिन्थु सिङाव हाबफिनबा मा जागोन बेयो 5 स्क्वायर जागोन होमबा 5 स्क्वायर माने 25 * 2 √50 आচ্ছা जों बेवहाय मा लिरनो हायो बिदिब्ला √50 लिरनो हायो जों बेवहाय बा जों जुदि √50 लिराबा नों नैबेखौ लिरनो हागोन नैबेखौ नैबे 5 √2 खौ लिरनो हागोन बाथ्राखौ बुजिबाय बा नेक्स्टखौबो जों बिदिनो बानायलांबाय थागोन आरो माने रुट अभार 50 जों बा 5 √2 जों नेक्स्टखौ दिहुननो थाखाय नों नैबे जों बेसेबां मोन्दोंमोन बेखौ लिराबा नोङो नैबेखौ लिरनो हायोथ' 5 √2 खौ
होमबा नेक्स्टखौ मोननो थाखाय नों बे 5 रुट 2 जों बेसेबां प्लास खालामदो d आ बेसेबांमोन जोंहा रुट 2 होमबा 5 रुट 2 जों एक मिनिट आं नैबाव लिरनोसै 5 रुट 2 जों रुट 2 प्लास खालामबा नोंहा बेसेबां जागोन मोनबा रुट 2 मोनसे रुट 2 6 रुट 2 होमबा नेक्स्टआ मा जागोन नोंहा 6 रुट 2 जुदि नों 50 रुट 50 लिराबा 5 रुट 2 खौबो लिरनो हागोन होनना बुंदों आं होमबा नेक्स्टआ मा जागोन आरो रुट 2 प्लास खालाम मा जागोन 7 रुट 2 बेबायदि जोङो दिहुनगोन आरो बयबो बुजिबाय जेबोथ' गोरा मोनाखै जास्ट d खौ प्लास खालामलांबाय थाबानो जाबाय जोङो जेरैहाय नैबे रुट अभार 32 जों जोङो बेसेबां प्लास खालामदों रुट 2 प्लास खालामनानै बेसे मोनदों 5 रुट 2 मोनदों होमबा नेक्स्टखौ दिहुननो थाखाय 5 रुट 2 जों रुट 2 प्लास खालाम नै बेसे मोनगोन नोङो 6 रुट 2 आरो 6 रुट 2 जों रुट 2 प्लास खालामबावोबा बेसेबां मोनगोन नोङो 7 रुट 2 बिदिनो बे थांबाय थागोन बेखिनि मोनथामखौ जोंखौ दिहुननो होदोंमोन बयबो बुजिबाय जेबोथ' गोरा मोनाखै स' 13 नाम्बाराव दङ नैबे रुट 3 रुट 6 रुट 9 रुट 12 स' नंगौना नङा जों बिदिनो माइनास खालामनि रुट 6 निफ्राय रुट 3 खौ माइनास खालामनि आচ্ছা रुट 6 निफ्राय रुट 3 खौ माइनास खालामनो थाखाय बे रुट 6 खौ जोङो रुट 3 नि फर्माव लांनो सेस्था खालामनि आচ্ছা जोङो मा लिरनो हायो बेखौ 2 into 3 लिरनो हायो 2 into 3 बेसेबां रुट 6 आनो होमबा बे रुट अभारा 2 निबो आरो रुट 3 निबो होमबा नै जोंहा बावहाय नैबे 2 जोंबो रुट अभार थाबाय नङामोनब्ला जों बेखौ माइनास खालामनो हागौमोन मानो होनबा बावहाय रुट 2 होननाय जिनिस गैया नोंहा बावहाय जुदि 2 ल' थानायमोनब्ला नैबे रुट अभारा गैयामोनब्ला होमबा जों मा खालामनो हागौमोन मोननै रुट 2 निफ्राय मोनसे रुट 3 माइनास खालामनो हागौमोन जोङो नाथाय बावहायथ' मोननै रुट 2 नि खोथा बुंनाय जायाखै बे मा होननायसो जादों नै बे रुट 2 जों मा दङ नोंहा रुट अभारसो दङ डेट मिन्स नों बेखौ बिनिफ्राय माइनास खालामनो हाया होमबा जोङो रुट अभार 3 कमन लाबा मा थागोन सिङाव रुट 2 माइनास 1 थागोन स' बे जाबाय दानिया रुट 9 निफ्राय नोङो रुट 6 खौ माइनास खालामनि आচ্ছা रुट 9 माने मा 3 मानो 3 रुट 9 माने मानो 3 9 खौ जों मा लिरनो हायो 3 स्क्वायर जों रुटजों दानजाबा जोंहा मा जायो 3 होमबा 3 निफ्राय रुट 6 माइनास खालामनांगौ नै 3 निफ्रायथ' नों रुट 6 खौ माइनास खालामनो हाया बेहा रुट गैया बेहा रुट अभार दङ होमबा बियो मा नङा एपि नङा मानो एपि नङा बयबो मिथिखाबाय मानोना जोंहा बावहाय d आ समान जायाखै बियो एपि नङा बुजिबाय बयबो बियो एपि नंगौना नङा जों नायनि जोङो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामगोन माने 3 स्क्वायरनिफ्राय 1 स्क्वायरखौ 3 स्क्वायर माने 9 1 स्क्वायर माने 1 आनो होमबा 9 निफ्राय 1 फैबा 8 5 स्क्वायरनिफ्राय जोङो 3 स्क्वायरखौ माइनास खालामगोन आচ্ছা 5 स्क्वायर माने जोंहा बेसेबां जायो 25 3 स्क्वायर माने 9 25 निफ्राय 9 माइनास खालामनांगौ जोङो होमबा जों बेसेबां मोनगोन जों मोनगोन 16 नङा होमबा जोंहा एपि आ समान जायाखै नै होमबा सरि d आ समान जायाखै बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय एखे जायाखै होमबा जोङो आरोबाव दिहुननो गोनांथि गैला जों बेयावनो मिथिखाबाय बेनिखायनो जों लिरनो हागोन जे बियो मा नङा एपि नङा स' जों बेखौबो दिस इज नट एपि बियो एपि नङा होननानै लिरगोन जोङो नेक्स्ट नाम्बार जोङो थांनि नाम्बार लास्ट नाम्बार बियो स' नाय लास्ट नाम्बाराव जोंहा बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम आচ্ছা 5 स्क्वायर माने बेसेबां जायो 25 बेसेबां जागोन 24 होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 24 मोनबाय 7 स्क्वायरनिफ्राय 5 स्क्वायरखौ माइनास खालाम 7 स्क्वायर माने जोंहा बेसेबां जायो 49 निफ्राय जोंहा बेसेबां फैगोन 25 आচ্ছা बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन 24 थिग बिदिनो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनि 73 निफ्राय 7 स्क्वायरखौ माइनास खालामनि होमबा जों बेसे मोनगोन 73 निफ्राय 49 खौ माइनास खालामबानो जागोन आচ্ছা बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन 24 होमबा जों नुबाय गासैयावबो बिनिफ्राय बेखौ गासैयावबो जोंहा 24 मोनदों देयरफर बियो मा जागोन एपि दिस इज एन एपि दानिया 73 उनाव थानाय आरो नेक्स्टखौ दिहुनबावनोसै नेक्स्टखौ दिहुननो थाखाय लास्ट बिदाबा नोंहा मामोन 73 जों आচ্ছা नोंहा बावहाय d आ बेसेबां जादोंमोन d आ 24 जादोंमोन d माने मा माइनास खालामलायनानै मोननाय माने आगोसार फारागथि बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय होमबा जों बेखौ प्लास खालामलांबाय थाबानो जों मोनसिगोन 73 निफ्राय 24 प्लास खालाम 73 जों 24 प्लास खालामबानो जों नेक्स्ट बिदाबखौ मोनसिगोन अके 3 + 4 जोंहा 7 जागोन 7 जागोन आरो बे बेसेबां जागोन 97 होमबा 97 जों आरो 24 प्लास खालामदोलाय जोंहा बेसेबां जागोन 11 12 होमबा 121 आरो 121 जों आरो 24 प्लास खालामदो जों बेसेबां मोनगोन 145 नै बेबायदि होमबा नेक्स्ट बिदाबा जोंहा 97 121 आरो 145
स' आसा खालामो बयबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ नायनानै जुदि बुजिबायब्ला बा मोजां मोनबायब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव जेसेबां हायो नांगौ जानाय मानसिफोरनि शेयार खालामनानै हो जोङो नेक्स्टआवहाय फैबाय थानाय समाव आङो नोंसोरनो 5.2 एक्सारसाइज 5.2 एबा सोंनाय बिदां नैबे 5.2 खौ खालामनानै होनाय जागोन बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय आं बयखौबो बेखिनिखौ बुंनानै बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।